खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1 NDBS नि बिसावरायग्रा बिथाङा बावैसो जालांनाय BTR नि सुक्ति 24 जानुवारि खालि जानानै थांदोंमोन बर'नि थाखाय मोनसे राजखान्थियारि सुंथानायनि राजखान्थियारि बानजायफारि BTR नि गोरोबथा बे BTR नि गोरोबथायाव मुंसायगिरि हिसाबै बिसावरायग्राया सासे मैखोम बिसावरायगिरि बिथाङा मुंसायहोगिरि आरो मुंसायहोनायनि उनाव बिथाङा राजखान्थिनि थिलियाव आगान होदों BPF दलाव बिथाङा हाबनानै आथिखालाव BPF नि सासे बिजाथि महरै 13 नं चिराङाव बिथाङा बिजाथि गसंदों आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय बिथाङा जोबोद मुखुबाव दङ बिसावरायग्रा बिथांनि मोगा-मोगि नांगौ गोबांथार रायजो राजाफोरनि दाबि बडलेण्ड इंखं टेलिभिजननि जानबुङाव अराय मोनफ्लेबाय थादोंमोन बे दाबिखौ जे बिसावरायग्रानिफ्राय गोबांथार बाथ्रा मिथिनांगौ दं रायजो राजाफ्रा आरो बिसावरायग्रानि गेजेरजों बर' हारि थामोन्थानि जेनाखि सिमां बेखौ गोबांथार रायजोफ्रा नुनो मोन्दोंमोन थांनाय 24 जानुवारि खालि BTR गोरोबथा जादों आरो बिसावरायग्राया बिथाङा सासे मैखोम मुंसायगिरि बेखिनियानो जों मुंख'नो गोनां दङ जे बिसावरायग्रानि दैदेननायाव NDBS नि जेनाखि हाबाफारि जाफुदोंमोन बे समावहाय आसामनि राजखान्थि एबा भारतनि राजखान्थिया जोबोर गिख्रंनाय थासारि एबा माने बर' हारिनि जेनाखि राजखान्थि थामोन्थानि दाबि बेनि फारसे गिनाय थासारि फैदोंमोन आरो बर' हारिनि थामोन्थानि थाखाय जेनाखि सोमावसारनाय जाफुदों बेखौ माबोरै सुस्रांजायो बेनि थाखाय सानलाय हलाय खालामफुनाय जादोंमोन गासै भारत हादरनि सानसुमैफोरनि गेजेराव आरो राजखान्थिनि थिलियाव बर'फोरनि जेनाखि आगान बेनि सायाव गोबां सानलाय हलाय जाफुदोंमोन म्यानमारनिफ्राय बिसावरायग्राया फैनानै साननैसोनि उनावनो सागान होदोंमोन सुक्तियाव मुंसाय होदोंमोन जों दिनैनि समाव बिसावरायग्राखौ लोगो मोननो हादों चिरां जिल्लानि दांसिगामि गामियाव दांसि गामिया बिथांनि जोनोम गामि आरो बे गामिनि बिथाङा आथिखालाव दङ थांनाय 9 मार्च खालि डिसबेन्ड जादों NDB नि मोनब्रैबो ग्रुपआ आरो डिसबेन्ड जानायनि उनावहाय बिथाङा बे गामियावनो थानानै गावनि जिउखौ खांगासिनो दङ आरो फैगौ बिसायख'थिनि थाखाय थाम-थिम खालामबाय थादों दा समाव जोङो बिथांजों मोगा-मोगि लानि बिथांनि उन्दै समनि बाथ्रा बिथांनि जिउनि बाथ्रा NDB आव बिथांनि हाबाफारि लोगोसे फैगौ समाव बिथांनि मावनाय दांनायनि थाखाय साननाय हनायनि बाथ्रा जों बिथांनो सिबिनाय होदों आरो खुलुमनाय होदों नोंथांनो खुलुमनाय होबाय गोजोन्थों नोंथाङा सासे बर' फिसा जानानै हाथे लानानै सोमावसारनायाव आगान होदों आरो NDBS गौथुमखौ दैदेननायनि गेजेरजों बर' हारि थामोन्थानि बाथ्रा नोंथाङा सानदोंमोन आरो नोंथाङा बायजोआव थाहैनानै नोंथांनि संगठननि खामानिखौ मावनाय जादोंमोन आरो बर' हारि थामोन्थानि बाथ्राखौ लानानैनो नोंथाङा थांनाय 24 जानुवारि खालि एकर्ड खालामनो लादोंमोन आरो एकर्डखौ खालामदोंमोन नाथाय एकर्ड जानायनि उनाव नोंथाङा बे सुक्तिखौ मोजां जायाखिसै होननानै नोंथाङा दिनै बुंनो लागै हमदों बायदिसिना बाथ्रा मोनथिनो गोनां दं रायजो राजाया अराय जोंजोंहाय जगाजग खालामबाय थादों बडलेण्ड इंखं टेलिभिजनाव जे बिसावरायग्रानि मोनसे मोगा-मोगि नांगौ रायजो राजाया बिथांनि गोसोनि बाथ्रा मोनथिनो लुबैनाय जादों दिनै जों नोंथांनि सेराव फैदों नोंथांनिफ्राय जों मोनथिनो गासै बाथ्रा रायजो राजानि लुबैनायखौ मोनदांनो थाखाय आरो गिबियावनो जों नोंथांनि जिउनि बाथ्रा मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा उन्दै समनिफ्राय दा समसिमनि जिउनि बाथ्राखौ नोंथांनि रावजोंनो नोंथाङा बुंना होग्रोदो खुलुमबाय जोबोर मोजां नोंथाङा
आंनिसिम फैनानै बेबायदि आंनि लाइफ हिस्ट्रि बा दिनैसिम एकर्डनि उनाव मा खालामगोन बा मा जाबोगासिनो बेखौहाय फोरमायनो मोननायनि थाखाय माने बेयो आंनि मोनसे मोजां प्लेटफर्म थ' जेखि जाया मानो आं बे गामि दांसिबारियावनो जोनोम जादों ओमफ्राय आंहा बिमा बिफा दङ दाबो दङ एट प्रेजेन्ट आंहा बिदा फंबाय गासैजों 8 जन आंहा बिब'फोर दङ 3 बिदा दङ बिनि उनाव आं 4th 5th जाहैबाय ओमफ्राय 3 फंबाय दं जोङो टटेल 7 थ' जों 7 आरो बिमा बिफा 2 टटेल 8 जन 10 जन जायो जोंहा फेमिलि आवगायाव थ' दाथ' गावगाबागाव माने आलादा जाजोब्बाय हाबा जाबाय बयबो गासैबो हाबा जाजोब्बाय बोराय बुरै दाबो दङ थ' आं बुंनो थाङोब्ला गोरलै उन्दै समनिखौ गोसोखाङोब्ला माने आं जोबोद माने बाख्नायनांगोन बे गामिखौ जायखौ लानानै आं आंनि जेनाखि आबै आबौ आरो बे ओनसोलनि आंनि जेनाखि बोराय बुरैफोर बिसोरनिफ्राय आं गोबां गियान सोलोंनो हादों बेनो जाहैबाय माब्रै संसार जानांगौ माब्रै अनलायनानै थानांगौ बेसिकेलि गामि ओनसोलाव थायोब्ला जों गावगाबागाव समाजारि खामानिखौ जोङो हेफाजाब होलायनानै गावजों गाव अनलायनाय थानायखौनो जों रोंग्रोयो जोंनि समाजानो जाहैबाय हाबा हुखा समाजाव जोङो सहाय होलायलायनाय आं बेफोरखौ नुबोदों आरो जोबोद अनसुला बे गामिनि मानसिफ्रा जे गावजों गाव अनलायनानै ग्रें ग्रें थायो गोदोनि समाव जोंहा लामा सामा गैयामोन बेनिफ्राय गोजानाव थाङोब्ला अब्लाबो जोङो सोरनाव मा दङ बेजोंहाय हेफाजाब खालामनानै लोमजायोब्ला साजायोब्ला साइकेल दङब्ला साइकेलनि खोथासोमोन बै समाव थ' आं बेबायदि बारहावा माने गोथौ जायगायाव देरबोनाय मानसि थ' गासै गामिनि दुखु जारलाखौ आं नुबोनाय मानसि आं जेनेबा आंनि बिफाया फार्मार खेथि मावो हाबा हुखाया बेनो आरो जोंनिया बेजोंनो जों थांनानै थानांगौ थ' जेखि जाया मानो अब्लाबो जोंनि पेरेन्टसआ माने बिफाया आं बुंनांगोन आफाया थ' बेनाव मोनसे साननाय फैदोंमोन जे मोनसे सोलोंथाइया गोनांथि दङ बेबायदि सोलोंथाइ गोनांथिखौ नोजोर बोनानै आंखौ मोनसे दाबसे जायगायाव माने बै थुक्राझाराव मोनसे इंलिश मिडियाम दं जन डेभिड विलियाम इंलिश होननानै बुङो जेडि विलियाम इंलिश स्कुल बेहाय एडमिसन होनानै गोरलैनिफ्रायनो आंखौ दोनहैयो थ' जेखि जाया मानो आं जोबोद भाग्य गोनां होननानै बुंना लागोन गोरलैनिफ्राय दाबो आं भाग्य गोनां मानोना 8 जन बिदा फंबायनि गेजेराव आंल' सासे इंलिश मिडियाम फरायनो हादों आरो आं सासे गावनि थांखिसिम जेसेबांसिम आं फरायनानै मानसि जानो हादों बा बिए पास खालामनानै आं जोंनि न'खरनिफ्राय आंल' खालामनो हादों बेनो आंनि खाफाल गोनां बुंना लागोन मथामथि आंखौ गामिनि मानसिफ्राबो बांसिन अनो न'नि मानसियाबो बांसिन अनो दा बे हिसाबै आं बिराद लाखि दा बायरावनो आं मेक्सिमाम माबायाव थाबाय हस्टेलावनो थाबाय बिदिनो सामार भेकेसनब्ला आं फैनानै आंहा मोनसे जेब्ला आं 7-8 फरायो बे समाव आंहा मोनसे हबि दंमोन फुटबल गेलेनाय गामि ओनसोलनि मानसिफ्रानो गोबां फुटबल गेलेनायजों बा बायदिसिना गेलेनायजों जों बेलासिबाथाय थायो आरो गामिहा जोंहा गोबां फुटबलार्सफोरबो दङ आरो जोंहा गोबां बै आबै आबौनिखौ जों नाहरोब्ला बे ओनसोला गोबां माने फुटबल लाभार्स मोजां मोनग्रा मानसिफोरानो दं आरो बेनिखायनो आं सम सम बिदिनो फुटबलबो गेलेयो फैयो बिदि मेक्सिमाम आंनि हबिया बे फुटबल गेलेनाय ओमफ्राय आं उनाव मोनसे क्लास 8, 9, 10 जेब्ला पास जायो माने 10 पास जायो बे समाव आं मोनसे माने एक्सट्रा हबि लादेरबावबाय जेनेबा आं मोनसे मेथाइ खननानै जे आं माबा मोनसे जानो हायो नामा मेथाइ खनो आं जेनेबा हमनानै ला प्रथमा मध्यमा बिनि उनाव मा होनोमोनलाय बिसारात बिसिम आं लादों क्लासिकेल इन्डियान क्लासिकेल आं लानाय सासे माबा आरो थ' बिनि उनावहाय आं मोनसे आंनि हबिखौ फुटबलखौ दोनथ'नानै आंनो बेवहाय हाबनाय जादों फुटबलाव आं डिस्ट्रिक्टआवबो गेलेदों जोंनि न'खरनि साबाबो गेलेजोबो गामि ओनसोलनि बिराद मोजां फुटबलार्सफोर दं दिल्लीसिमबो गेलेहैनाय जोंहा मोनसे बे गामिनि रेकर्डा दं आरो खन्थाइ रायथाइ लिरनायाव जोंहा नै आब' ख्रिस्टिमोन दङ हयथ' सभानि मानसि आरो दस्रा बिबानफोरावबो जोंहा दा लोब फरायनायफ्राबो दा देरबोगासिनो दं जेखि जाया मानो जोंनि ओनसोला दा गामि ओनसोला जौगानायखौ आं नुफैदों जोबोद मोजां मोनदों थ' आं हबि बेबायदि दंमोन ओमफ्राय आं बिदिनो स्टेज फांसन माब्लाबा बिदिनोबो खालामबोदों थ' ओमफ्राय जोंनि न'नि इक'नमिक कन्डिसनाथ' बिदिनोसै आवगायनि जोंहा हा दङ बे हाजोंनो जों थांनानै थायो मेक्सिमाम ओमफ्राय जा इनकाम दङ बे जोंनि गारजेननि सायाव थाबाय बेबो एथ'ग्राब साफिसियेन्ट नङामोन आरो
थ' बिदि जों खस्थ'नि गेजेरजों जेब्ला मेट्रिक पास जायो आं ओरै क्लासिकेलबो लाबाय प्लास आं पार्ट टाइम हिसाबै जों माब्रै लाइफखौ जोङो स्ट्रागल खालामनो हायो सासे मानसिया जे अकल गार्जेननिफ्राय थाखा लांनानै जे फरायहैनानै बे साक्सेसफुल मानसि जायो आं बेखौ बुङा आरो बे नंखाय सोरबाया बिदि सानोब्ला थ' बिनि उनाव आं मेट्रिक पास जानायनि उनाव आं गामि ओनसोलावहाय टिउसन लादों गथ'फोरखौ सेंग्राफोरखौ आं फोरोंनानै माब्रै बिसोरखौ आपग्रेड खालामनानै बोखांनानै लाबोनो हायो जे आं सासे समाजाव प्रब्लेमाव गोग्लैनाय इक'नमिक प्रब्लेम हक जिखुनु लामा हान्थानि बेला हक आं गोथौ जायगायाव जन्म जानाय सासे सुबुं होननानै आं बुंजासै माब्रै आं बोखांनो हागोन आरो आं माब्रै इक'नमिकेलि सास्टेन जानो हागोन बेखौ नोजोर बोनानै टिउसनबो लायो बिदिनो आं हायार सेकेन्डारियावहाय क्लासबो खालामो ओमफ्राय कासिकत्राव आं बिदिनो लजिं थायो गथ'फोरखौ लायो पार्ट टाइम आं मोनसे इंलिश मिडियामाव फोरोंनानै आं फरायबोबावदों हायार सेकेन्डारियाव थ' हायार सेकेन्डारि पास जाखांनायनि उनाव बि एडमिसन लाबाय बे समावथ' जोंनिया एकदम दाङाबाजि गावजों गाव सा खोला बेबायदि मोनसे परिस्थिति जानानै फैबाय आरो थ' बिनि गेजेरजोंबो जोङो माने सौसिनानै दस्रायाव जोङो एडमिसन लानानै माखासे बेखौ जों गोसोखाङाबाबो जायो थ' जोङो लेब्स आं 3 इयार्स लेब आउट जादों माने जों फरायनो मोनाखै बै परिस्थितिखौ आं गोसोखांनोबो गोसो गैला थ' जेखि जायामानो बिनि उनाव आं माने ओरै बेंटल कलेजाव एडमिसन लानानै बेनिफ्राय आं पास आउट जाबाय थ' जोंनि परिबेसा बै समाव फारफ्रोमनिफ्रायबो हेंथामोन आरो अब्लाबो आं साननाय दंमोन जे एजुकेसन एज वेल एज वर्क जा मानसिया खामानिखौ मावो बेखौ फोथायनाय थानांगोन नोङो अब्लासो बेनिफ्राय साक्सेस जागोन आं बेखौ फोथायनाय दंमोन ओंखायनो आं मोननै मोनथाम ट्रेन्ड हठात आं माब्रै चेन्ज जाफैखो लास्टाव आं बेखौहाय बुंस'नो हाया थ' नैबे बिए पास जाखांनायनि उनाव आं मोनसे बेबायदिनो पार्ट टाइम स्कुलफ्रावबो फोरोंबोदों ओमफ्राय बिदिनो समाजारि हाबाफ्राव बिदिनो लोब्बा लाबोनायनि गेजेरजों जों खामानिखौ मावबोबाय थादों थ' उनाव आं बे एनडिएफबिनि आफादाव मानो फैखो बे खोथासो जाहैसिगोनलायदों थ' जेखि जाया मानो आं मोनसे थट फैबाय जे आंनि लाइफआ आं डे ड्रिमार बुंनो थाङोब्ला आं जा बुस्थुखौ माबायो आं स्पिचलेस खम आं बहुद रायलायो आं बांसिन सिन्था खालामो रायलाय फंसे आं 10 बार सानो थ' बे हिसाबै आं बांसिन सिन्था खालामनानै जोंनि लकेलिटिनि डेभेलपमेन्टखौ नायनानै उन फिउचारनि माखासे डेभेलपमेन्टखौ नायनानै रायजो राजानि माखासे आसाखौ नुनानै बै समाव रायजो राजाया गोबां आसा दंमोन दाबो दङ नंगौ आं बेखौ रेसपेक्ट होयो रायजो राजाखौ दाबो गोबां आसा दं आंनि सायावबो दं सोरबा दैदेनगिरिनि सायावबो आसा दङ थ' आंबो बै समाव बै सोरनिबा सायाव आसा थानाय सासे मानसिमोन थ' जेखिजाया बेफोरखौ मोनदांजोबनानै आं सानबाय जे जोंनि बे सिसफोरनि जेनाखि दिल्लीयाव थांनानै रायलायनाय मानाय बेखौ आं मोनसे फ्रुटफुलखौ नुहुराखै थ' आं सिन्था खालामबाय सिन्था खालामनानै माबा मोनसे जों राहा खालामनो हाबावो नामा अल्टारनेटिभ वे स्ट्रागल डेम'क्रेटिकेलि आरो फारसेथिं जोङो माबा मोनसे आर्मस ग्रुपै जोङो माबा मोनसे खालामनो हागोन नामा बा आंखौनो माबा मोनसे आं सोरनोबा दान होनो हागोन नामा बेखौ सानखांनायनि गेजेरजों आं मोनसे डिसिसन फैबाय सानदोंमोन आं माने बे समाव बिए पास जाखांनायनि उनाव आं बिराद माने पपुलार सिंगार जानानै थानोसै खिन्थु हठात माब्रै आंनि लाइफआव सोलायखो आं बुजिनो मोना थ' आं मोनसे डिसिसन जाबाय बे डिसिसन जानायनि उनाव आं मोनसे बेबायदि न'निफ्राय ओंखारलांनांगौ बायध' जाबाय आरो थ' बेनि सिगां आं दस्रा दोलफोरावबो पलिटिकेल हान्जाफ्रावबो आं लोब्बा लाबोदों नंगौ जुदि आं बेफोराव लोब्बा लायोमोनब्ला थाबाय थाबोयोमोनबा आंनि थाखाय सेल्फ साफिसियेन्ट आंहा जथेस्थ' सेल्फ साफिसियेन्ट आं ओरै नागिरनानै खनजानो जानाय आंहा सासे सुबुंखा बै समाव क्लास 9, 10 फरायनाय मानसिफ्रा एमलेसब्लाबो आं एसे एनै गरसे गरनै खामायनानै आं सोलिबोनाय आं मानसिखा थ' लाइफआव आंहा बे पार्टि हिसाबैबो आंहा बिराद मोजां पजिसनाव फैबायमोन आरो जेनेबा दा जेरै आंनि लोगोफ्रा गोबां मोजां लाइफ स्टाइलावहाय सोलिनो हाबाय थ' बेबायदि हिसाबै आंहाबो निस्सय आंहा फोथायनाय दंखायोमोन जे आंहा बेबायदि मोनसे लागा फैबायमोन खिन्थु आं सानो बबेनिफ्राय मा सिलेक्ट जाखो गोसोआबा मा जाखो सोरबा मा लिंहरखो आं बुजिनो मोना थ' आं न'निफ्राय ओंखारलांबाय बेनिफ्राय लगे लगे आं सिएसआर अफिसाव थानानै बिनि उनावहाय आं माने बांलादेशआव थांनाय जाबाय ओरै रन्जन दैमारिया मोनसे कल लेटार हरनायलाय लिंहरनायलाय जे सासे एजुकेटेड मानसिफोरखौ फिउचारनि थाखाय भबिष्यतआव सासे दैदेनगिरि जालांनो हायो नामा बेखौ नोजोर बोनानै जों 8 जनसो एजुकेटेड मानसिफोरखौ लांनानै बेबायदि मोनसे बेसिक मिलिटारि ट्रेनिं जोंनि एनडिएफबिनि बेसिक मिलिटारि ट्रेनिंखौ होहोनाय जायो बांलादेशआव
बांलादेशआव थांनायाव आं उदालगुरिनिफ्राय थांदों उदालगुरि बे गलमा अफिसनिफ्रायनो जों थांदों थिग सेप्तेम्बर बेबायदिनो सेप्तेम्बर अक्ट'बर ईदनि उनाव जों थांदों ईदआवनो जों थांदों ईदआव बहुद समस्या जालांदों थांनाय समाव जों बेफोरखौ बुंलायला खोमा जों थांबाय थांनानै बेनि उनाव मोनसे जोंनि गेजेरावहाय NDBR आरो NDBPनि माखासे गन्डगोला जोंनि गेजेराव सृष्टि जाबाय माखासेया जाहैबाय सावरायनानैनो जों माबा मोनसे लाबोनोसै आरो माखासेया जाहैबाय नङा अस्त्रखौसो जों फोथायो इन्डियान सरकारा जोंनि बोराबनायखौ सिनाया मात्र सिलाइनि गुलिखौसो आवाजखौल'सो सिनायो दा बे मोनसे जोंनि आइडिय'लजिकेल डिफारेन्सेस बे जोंनि मोननै पार्टिनि आइडिय'लजिकेल डिफारेन्सआव माखासे सेंग्राफोर सहैनांगौमोन बिसोर सहैस्लाबाखै बै समावहाय जायखौ लानानै गिदिर जोंनि गेजेराव जारिमिन जानानै थांबाय बे जारिमिन जाखांनायनि उनाव आं बेखौ गोसोखांला जाखांनायनि उनाव जोङो स्रा आलादा NDBR आरो NDBP जाबाय 2008आव 2008 होनबा बयबो मिथियो जेखि जाया मानो बिनि उनावहाय आलादा जानायखौ जों नुबाय जोंबो ओरैहाय डिसेम्बर जों बेसिक मिलिटारि ट्रेनिंआ जोंना डिसेम्बराव जादों जों टटेल ओरैनो मानसिफोरखौथ' बारा लाङासै जों 8 जन ओरैनो 8 जनसो दङमोन आरो 8 जन होननाया मोनसे आंहा मोनसे लाइफआव मोनसे हिस्ट्रि दङ 8खौ आं मानो जेनेबा बुङो होनना बुङोब्ला जेब्ला मेट्रिक जोङो होदोंमोन 8 जनल' आच्छा 8 जनल' जों मिलिटारि बेसिक ट्रेनिं लादों 8 जनल' माने एकदम सारप्राइज लाइफआनो माने आलादा आं आखायनो सानो आं खाफाल गोनां आं रावबो नङा निस्सय माबा मोनसे आंहा दङ आं बेखौ फोथायनायनि गेजेरजों आं मावलाङो 8 जन 12 बोसोराबो आंनि थाखाय मोनसे चेन्जेस जेनेबा हमनानै ला नोङो 12 बोसोर आं स्कुलाव थायबाय मेट्रिक पास जानानै फैबाय मेट्रिक पास 12 बोसोरनि उनाव 12 बोसोराव आं NDBआव हाबहैबाय 12 बोसोर आरो हाग्रायाव थानानै आं एकर्ड खालामनानै फैबाय बे 12 बोसोर आदा आंनि थाखाय मा आं दा खालामबाय थायो मा दङ जेखि जाया मानो बेनि गेजेरजों जोङो हजोंहाय थाबाय थानानै गोबां बिदिनो जों जेनेबा बांलादेश होननानै बुङोब्ला बयबो मिथियो बिराद माने गरम फाथोनि थाखाय बांलादेशआ नामजादा बिराद गरम हिसाबै जों हाग्रायाव थायो बिदिनो जोंनिया न'फ्राथ' बिदिनोसै प्लास्टिकनि बानायनानै जों गाव थानायखौ संनाय जानायखौ खालामनानै लायो बेबायदिनो जों माब्लाबा लोमजानाय साजानायाथ' जायो हाग्रायाव मेलेरियानि जन एरिया बिराद मेलेरिया जायो ओमफ्राय बिदिनो जोंनि मोनसे बे जोंनि पार्टिनि गेजेराव NDBR आरो जोंनि गेजेराव मोनसे स्रा रोखायै गानानै थाबाय बिनि उनावथ' बहुद दाङाबाजि जाबाय जोंनि गेजेराव भुल बुजाबुजि जालांबाय जों बेफोरखौ गोसोखांनो गोसो गैलिया सान्ति सुक्ति जाबाय बेनि गेजेरजों जों निमाहा होलायनांगोन माबोरै सिस्टि जों मोजाङै खालामनो हागोन बेखौसो सिन्था खालामलायनाया मोजांसै जों बेखौसो सिन्था खालामबाय बेनि गेजेराव 2010 आं बोसोरै थादों हजों बोसोरै थानायनि उनाव आं बे रन्जन दैमारि सारा आंखौ मोनसे एपइन्टमेन्ट हरदों आरो जे नोङो फरेनाव थांनांगौ फरेन माने बे दानि आर्मि चिफ बे समाव आर्मि चिफआ जाहैबाय IK संबिजित जों सानैजों अर्डार फैबाय संबिजितआ ओंखारबोग्रोबाय बे नागालेण्डआव थाहैबाय माने बिनि उनाव आंनाव कल लेटार फैबाय जे सावरायग्राया फरेन मिसननि थाखाय आफादाव सेलेक्ट जाबाय बा इंलेण्ड थाइलेण्ड बास बेवहाय जोंहा माबा मोनसे दङ इंलेण्ड थाइलेण्डआ बेफोरखौ बुङोब्लाबो एसे माबा जालांगोन जेखि जाया मानो इंलेण्डनि आंहा मोनसे मिसन माने बेसेबां इयार्स लायो आंनि थाखाय मोनसे एपइन्ट फैबाय आं सिन्था खालामदों जेनेबा आंथ' बे समाव एथ'ग्राब पलिटिशियानबो नङा पलिटिक्सबो नङा हिस्टोरियानबो नङा आंहा सोलोंनांगौ गोबां दं आं सानदों आरो जेनेबा फरेनाव थांनानै सौग्राव सौसि मानसिफोरजों सोलोंहैनो मोनोब्ला आं गोबां रोंबोगोन बेबायदि हिसाबै 2010 आं 2010आव ओंखारबोबाय सेप्तेम्बराव आं फैफिनदों बांलादेश ओरै जोंना लामा दं शिलंआव ओंखारनानै शिलंनिफ्राय डाइरेक्ट आं माबायाव थांदों माने डिमापुराव थांदों नागालेण्ड सनारि हय ओरै आं बेवहाय हाबो गालाङाखै जोंनि बे बड'लेण्डनि हाबो गालाङाखै डाइरेक्ट नागालेण्डआव थानानै आं नागालेण्डआव एसे 2 माससो थादों आरो डिमापुराव थानानै जों लामा सामाखौ सिन्था खालामबाय ओमफ्राय हजोंनिफ्राय गोख्रों अर्डार फैबाय थाबै थांनांसिगौ बे हिसाबै आं IK संबिजितखौ बेहाय लोगो मोनफिनबाय हजोंबो लोगो मोनदों बांलादेशआव बेहायबो लोगो मोनफिनबाय लोगो मोननानै जोङो रायलायलायबाय माब्ला ओंखारगोन मागोन
थिग जोङो डिसेम्बरनि जोङो 18 थारिखफ्राव ओंखारदों खोमा डिमापुरनिफ्राय ओंखारनानै जोङो ओरै म्यानमार फारसे जों थांनायनि बेबस्थाखौ खालामबाय जों दा जिनाखि जोंनि केम्प बेजों थाङाखै जों दस्रा लामा दं NSN नि गाइडआव जों थांबाय आरो थ' बे हिसाबै बिसोरहा NSN IM आ सिजफेराव दङ बे समाव बे NSN IM नि सासे बिराद गिदिर लिडार बियो जोंखौ मोनसे एस्कर्ट गावनि गारिखौनो हरनानै माखासे एस्कर्ट पुलिसफोरखौ हरफानानै आसाम गावसिनि नागालेण्ड पुलिसखौ हरफानानै जोंखौ मोनसे बर्डारसिम दोनहैनानै सासे मानसिनि आखायाव गथायनानै होबाय आरो बे जोंखौ गाइड हिसाबै बिराद गोजौ हाजो बेफोरखौ जों बारलांबाय आरो बे हाजोआ ओरैबायदि थारमाने अखानायसि समावनो दाउला गासै गेसेरनायावनो जों सिखारबाय सानैजों सिखारनानै बै सासे बोग्रा दङ ओमफ्राय थांनानै जों हाजो गोजौ दा सेप्तेम्बर अक्ट'बराव हाग्राथ' लामाया खोबजोबनानै थायो हरैना 6 मान्थल' थाबायो 6 मान्थ थाबाया बिसोरो बे समाव हाग्रा जाजोबनानै थायो लामाया ओमफ्राय खुख्रि गंसे लाबाय बियो ओमफ्राय जों लावथि लानानै बे हाग्रा थांबाय जों बेबायदि लंपेन्ट मोजांथ' गाननो मोना ट्रेक सुट आरो ट्रेक सुट गाननानै ओंखारलांबाय हाग्रा सौसि दानै जों थांबाय हाग्रा गेजेर मोनहैबाय बिराद गुसु हजोंथ' उन्दुनो हाया बिराद गुसुथार बरफ जायो एखाबानो बे समावनो बरफ जाखानाय अब्लाबो जों बारलांनानै जोङो मोनसे गामिसिम साननै हरनै जोङो बे हाग्रायाव थादों जों बे सिमा मोनसे फिसाल' जों बेजों थाबाय अब्लाबो जों जिनाखि मिशन बे मिशनखौ जों साक्सेस खालामथारगोन होननानै बे गामिसिम जों सहैबाय थ' बिराद इन्टारेस्टिं बाथ्रा जे बे समाव बिराद उखैबाय जोङो हरनि समावबो जोङो जिनाखि बानाय माइरं बेफोरबो जोबनानै लास्ट गामि मोनखानोसै जों मा संजानानै जालायबावनो बेहायनो जाहैनोसै होननानै बुंनायाव ओंखामखौ सङाखिसै आरो फुङाव सिखारनानै हाग्रानिफ्राय थाबायबाय एकदम माने लेथें फेथें थ' थाबायनो देहाफ्रा उइक जाबाय जों गामियाव मोनसे मा होनो बोराया ओंखाम संनानै दं मै रुनानै दं बिसिनाथ' एकदम रुनाय गिदिर रुयो ओमफ्राय जुखाम रुनानै दं थानानै जों मोनबाय बिराद जोंनि थाखाय बे जुखाम मोनजानाया बिराद गिदिर खोथा आरो जाबाय थिगसे जाबाय मै बेदरलायबावसो अखा अखसि जों सानैजों जाबाय जाखांनायनि उनाव जेब्ला जों स्टार्ट खालामफिननोसै बे जायगानिफ्राय जोंहा मोनसे डायरिया जाना हालायबाय आरो आंहाबो बेयावबो मोननानै जानाय ना थ' जेखि जाया मानो मेडिसिन मुलि थाखानाय हिसाबै जोङो बेफोरखौ जोङो अभारकाम खालामनो हाबाय थ' जों बे गामिनिफ्राय सानथाम थाबायबावनानै जों बे म्यानमारनि मोनसे टाउन खामति होननानै बुंनाय जायो बेवहाय जोङो थांनानै जोङो माबायदि प्रसेस इनभारमेन्टखौ बिसिनि पलिटिकेल सिनारि आरो एडमिनिस्ट्रेसन सिनारिखौ जोङो स्टाडि खालामनानै 1 मास बा 1.5 माससो थाबाय आरो बेहाय थ' जों माबायदि सिस्टेम बेयाव NRC नि सायाव बा सिटिजेनशिपनि सायाव माबायदि बिसोरो माबा एवारनेस दङ मबे लाइनजों जोङो हाबनो हागोन मबे लाइनजों जोङो सिटिजेनशिप मोनगोन बेखौ सावरायलायबाय थानायाव जोङो गोबावनि उनाव मोनसे लाइन मोनबाय जे बेवहाय सासे ब्रिगेडियार दङ बियो होयो दाना बिनि मानसि जानानै थाङोब्ला जोङो फ्रिलि सिटिजेनशिपखौ मोनो आसा सिटिजेनशिपखौ जोङो मोनो होनायखाय जों एप्लाइ खालामबाय सासेयाव इन्डियानि 50,000 नांगौ जों 1 लाखखौ रग' होबाय बानायदो बास बानायनो थांनायाव सानब्रै सानबा सप्तासे लाबाय उनाव बियो बुंबाय अफिसाव थांथारनांगौ जाबाय आरो जों सासे एक्सट्रिमिस्ट मानसि बे अफिसाव थांनांगौबा जोंखौथ' खागोनखौ जों नुबाय माने मोनसे बिसिनि मटिभ्सखौ जों एसे दस्रा नुबाय आरो ओमफ्राय आखिजों आंजों बुंबाय आरो होमबाथ' जोंबो जेलावथ' थानांसिगोन दाथ' उफाय गैला बिदिबा जों मा खालामनो दालाय सासे बै मानसिखौ थिनहरनोसै नामा होनो ओमफ्राय थिनहरबाय जों थिनहरना बुंफैबाय दादा एसे साबधान जादो होनबाय आरो दे इन्टेलिजेन्सआ नोंसोरखौ इनपुट मोनबाय जे इन्डियानि एक्सट्रिमिस्टफोरा माने रिभलिउसनारिया बेयाव दंफैयो थ' गतिके नोंथांमोना एसे साइड जादो होनबाय लगे जोङो बाइक बिहरनानै न'नि मालिकखौ आं खारबाय थ' जायगाथ' आनन'न मिथिया मोनसे टाउननिफ्राय दस्रायाव थांनांगौ आइकिया होनबाय जानाय नंले जों थांनांसिगौ ओमफ्राय होनबाय आरो बियो जि अफिसनिफ्रायनो जों खाथियाव दंमोन बेनिफ्रायनो होनबाय नों खारग्रोदो होननानै बुंबाय आरो आंखौ ओमफ्राय आं सानबाय आं खारग्रोबाथ' आं गोमागोन गावबोथ' बबाव थाबोगोन मिथिया आन्दायलायगोन एथ' गिदिर टाउन बेयाव बोरै मोनलायनो आरो राव भाषा मा ओंखामा माखौ बुङो दैया माखौ बुङो जों जेबो मिथिया आरो इंलिस होनब्ला बिसोर रोंखायानो इंलिस बिसोर स्पिकिं जेबो बिसोर कर्सबो गैया दासो एसे एनै रोंबाय थ' जों बीच मोनसे दै सेराव थांनानै बेनिफ्राय आं बाइकजों खारग्रोबाय खारनानै होनबाय दा फैदो होननानै आं सानबाय जेखि जाया मानो बे माबा मोनसे जायोब्लाबो हमजायोब्लाबो बे माबा मोनसे इन्टारनेसनेल इस्यु जागोन हारिनि थाखाय जागोन बे दे दा फैदो होननानै
आंखौ थुनहरग्रोबाय ओइ नों खारग्रोदो आं हमजाब्ला हमजाबायब्रा जाबाय बे बिदि नङा होनबाय आं ओइ थफ्लाफ्रा लानानै फैनानै बेग चेक थफ्ला एसे फैसा दंमोन बेखौ गावगा थांफिननानै लानानै फैबाय गोबाव आं बट गाखोबाय बट गाखोनानै बेसेबांबा गोजान 3 घन्टा बट जाहाजनि बेवहाय आं मोनसे पर्टआव थानानै दङ सासे सेंग्राबो दङ आरो गोबावनि उनाव मथा मथि 5-6 घन्टानि उनाव बिथाङाबो ग्रोब फैबाय बाब हामबायलै होनबाय आरो नङाबाथ' गोमासिगौमोन लोगो मोनलायलायबाय एलार्ट जाजोब्बाय आलार्म जाजोब्बाय जेरावबो जायगायानो जे बेयाव रिभलुसनारि फैबाय गासै पुलिसफ्रानो गासैबो एलार्ट जाजोब्बाय थ' जों मा खालामबावनो दाथ' हमजाबाथ' हमजाखासिगोन बेथ' हमजानायथ' गिदिर खोथा नङा दे जोङो बेखौहाय हमजानायखौ गिया नाथाय हथादै माबा मोनसे जोंनि गेजेरावहाय आननन इन्सिडेन्टआ जोबहैनानै हिस्ट्रियानो जोबहैयोब्ला जेरै सुभाष चन्द्र बसनि बेखौहाय जों सिन्था खालामनो सानैजों रायलायलायबाय थाबाय आरो थ' बेबायदि जायोब्ला मा खालामगोन दा जोंनि हिस्ट्रिखौ सोर मिथिनो बेसो जादों जोंना जों दि माबा मोनसे नांगौ बे नङा जे जोंनि हिस्ट्रिया बेनिफ्राय सोर मोनगोन सोर खोमागोन बेनिफ्राय जों सुभाष चन्द्र बसनि बायदि जानो हागौलै होननानै मोनसे दंफां सेराव बे जाहाज थाग्रायाव जोङो रायलायलायबाय थाबाय दे होननानै बिथाङाबोथ' बिराद साहसि मानसि ओमफ्राय बिराद फेथफुल आरो पेसेन्ट दङ बिरादनो आरो बे हिसाबै बिथाङा साहस खालामबाय ओइ जेबो नङा दे जेबो नङाबालाय जाबाय जों बै डिमापुरथिं जों थांफिननोसै होनबाय आरो जों जे जोंनि फरेन मिसन बेथ' इन्टाराप्ट जाखाबाय टटेलि बन्द जाखाबाय गतिके जों रिटार्न जादिनि आं बिदि बुंनायाव नंगौथ' थांसै होनबाय बेना मा थाबावनानै बैखौनो ट्राइ खालामबावनाय आरोबाव सिटिजेनशिपखौनो ओमफ्राय आं होनबाय जाखाला जेराव बेखौ नुखाथारनानै बेयाव थांनायनि खुनु लाब गैला थांफिनसै होननानै ओमफ्राय जोङो फैफिनबाय फैनानै जों बेनिफ्राय सासे मानसि गाइड लाबाय गाइड लानानै जों गामि गोजौ गोजौ हाजो जों थाबायफिननानै सानथामनि गेजेराव जोङो मोनसे बे टुइनसां होनाय बेजों जोङो ओंखारनानै इन्डियायाव जों हाबफैफिनबाय नागालेण्डआव ओमफ्राय दाना बबाव थांनो दाथ' मिसना ओरै थिनहरदों हाइ कामानाव जों रन्जनाबोथ' जोंखौ रायथारगोन मा खालामनो जों दा थ' इन्टाराप्ट जाबाय मिसनखौ खोन्थाहरबाय बेबा नंगौना नङा जोंहाबो माखासे चेन कामानखौ जुदि फल' खालामाबा बा ओरै खारखियोबा जोंखौबा मा खालामोलाय दा जोंहा माबा मोनसे साननाय फैबाय गावबो आर्मि चिफबाबो डिसिसन लानो हाय गावनि सायाव खर' दङ थ' बे हिसाबै जों रायलायलायबायथ' जोंहा म्यानमारावबो केम्पआ गोदान खुलिबाय बेनिफ्राय थांफिननोसै बिदि होनलायलायनानै जोङो मोनसे बे एनएसएन माबानि बियो बेखौ GPRN फुराना बियो आवगै शिलं एकर्ड खालामनाय बे ग्रुपआव जों हाबनानै थाथ'बाय थांनायाव दस्रा ग्रुपजों थादों फैनायाव दस्रा ग्रुपजों थाबाय आरो बिसोराथ' एभेलेबेल आरो बिसोरा ओरैबायदि सिस्टेम दङ जेनेबा आं बेवहाय सासे रिभलिउसनारि लिडार बेवहाय जों जेनेबा आं आफादगिरि बेयाव रावबो हाबनाय नङा एडमिनिस्ट्रेसना आलादा बेनाव सोङाबा रावबो फरेन मानसिया एलाइन मानसिया हाबफैनो हानाय नङा नङाबा बेखौ हमगोन खानानै दोनगोन बास बेनाव गथायफैगोन दा बेफोरबायदि एडमिनिस्ट्रेसन जों मिथिखानायखाय जोंनि लामाया एकदम खुला जाबाय आरो बिथाङाबो फैबाय फैनानै टुइनसाङाव फिसाजोआ कलेजनि लेक्सारार बे हिसाबै बेहा आइडेन्टिटि कार्ड माबा माबि कलेजनि माबा दंजोबो जोंखौ लानानै फैबाय टुइनसाङाव दोनबाय आरो बेनि उनाव म्यानमाराव हाबनानै जोङो बेयावनो थाफिननाय जाबाय आं बेवहाय जोङो सप्तासेसो नांदों बर्डारसिम बेयाव थांनायावथ' गोबां जारला जादों जों सानैजों बेबो जों इण्डियान आर्मि सार्मिखौ लोगो मोननानै खारलायलायनाय आं दाखालि सासे रिपर्टारनो खोन्थाहरनाय बेबो इन्सिडेन्टस दङ थांनानै जों हजोंहाय गथ'फोरखौ रायलायहैनोसै एसे मरेलि माखासे जोङो एसे बिल्ड आप खालामहैनोसै हयथ' जों थाङोबा बिथांमोना एसे कारेज मोनगोन जों लिडारफोरखौ नुयोबा सासे आर्मि चिफखौ नुयोबा गथ'फ्रा जोबोर रंजानाय मोनो गार्जेन थानाय बायदि मोनो बे हिसाबै जोङो थांनानै इनकारेज खालामनोसै होननानै हजोंनो जोङो माने हजों ओंखारनानै थाहैबाय आरो दा हजों गोबाव जाबाय जोङो थायै थायै बिदिनो जों हजोंहाय बिदिनो रिभलिउसनारि खामानिखौ हजोंनिफ्राय थानानैनो जोङो मावहरबाय थाबाय जोंनाव इन्टारनेट गैया जोंनावहाय जेबो गैया फन सन माब्लाबा जों सेटेलाइटजों खालामो सेटेलाइटफोरजों जों खालामो ओमफ्राय बिदिनो जों सोलिबाय आरो जों हादोराव खामानिखौ हजोंनिफ्रायनो जों इन्सट्राक्सन हरबाय बेबायदिनो जोङो थाङै थुङै रिक्रुइट गोदान गोदान मानसि लांनानै जों ट्रेनिं होबाय बेबायदिनो जोङो जोंनि माबाखौ न'खरखौ जोङो फेदेरबाय आरो ओमफ्राय बिनि उनाव दा नै जों गोबाव बोसोरनि उनाव बिदिनो दुखु खस्थ'नि गेजेरजों जोङो दा रायजो राजानि हांख्रायनाय बायदियै जोङो नै दा एकर्डनि माबायाव जोङो नुफैबाय आरो थारमाने गोलाव जार्नि जाहैबाय माने म्यानमारसिम सहैनायाव बेनि उनावहाय नोंथाङा म्यानमाराव सहैनायनि उनावहाय हाबा हुखाखौहाय
माबोरै मावखो बेखौ जों सावरायनि बिनि सिगाङाव जोङो दान्दिसे ब्रेक लानि दे फैफिनदों नोंथाङा म्यानमारसिम सहैनायनि बाथ्रा बुंबाय दा म्यानमारनिफ्राय नोंथांमोना गौथुमखौ सालायबाय थादों आसाम फारसे नाथाय संबिजितजों नोंथांजों सोमोन्दो गैयै जाबाय मा समनिफ्राय जाखो बेयो जाहैबाय 2015 नि मार्चनिफ्राय जाहैबाय ओरैबायदि जादों माने बेखौ आं बुंनोसै जेनेबा हमना ला जों बुंनो थाङोबा पेक्सना नैबे रन्जन दैमारि सारजोंबो जों जादों बेखौ जों 2012 आव जादों ओमफ्राय बेनि उनाव जोङो एसे इन्टारिम गभर्नमेन्ट हिसाबै जों सालायबाय थादों जेनेबा लिडार हिसाबै जोंहा आइके संबिजितआ जोंनि आफादगिरि बिनि हिसाबै भाइस प्रेसिडेन्टआ जाहैबाय नायसन बसुमतारी आं जेनेरेल सेक्रेटारि दंमोन दा बे हिसाबै जों आफादखौ सालायबाय थादों 2 इयार्स जों सालायदों जेनेबा 2 इयार्स सालायनायाव इन्टारिम हिसाबैनो जों मोनसे नेशनेल काउन्सिलाव लिरनानै दोनखादोंमोन जे फैगोन समाव जेब्लानाखि जोंनि माबाफोरा सोद्रोमाफोरा जेनेबा गोरा जायो पलिटिकेलि एसे मेच्योर जायो जोंहा गोबां गोरों गोरा BA MA फरायनाय गथ'फोर दङ बाट एक्सपिरियेन्स हिसाबै आफादखौ बोरै सालायनांगौ आरो जोङो दावहाखौ जेनेबा बोरै लांनांगौ बिनि सायाव एसे इनएक्सपिरियेन्स जानायलाय बिथांमोनखौ एसे मेच्युरिटिनि गोनांथि होननानै जोङो बे इन्टारिम गभर्नमेन्टखौनो जों लानाय जादों थ' आं बेवहाय जेनेरेल सेक्रेटारिमोन बेबायदि सालायै जेब्ला जोङो 2014 आव अपारेसन जायो 2014 आव अपारेसन जानायनि उनाव समाबो जाबाय जोंहा जों नेशनेल काउन्सिल जिरायनाया बेनि उनावहाय जोङो मार्च एप्रिल सोआव जोङो ज' नेशनेल काउन्सिल जिरायनानै जोङो जयै मोजाङै रायलायनायनि गेजेरजों बिथांखौबो लिंहरनानै गासै नेशनेल काउन्सिल सोद्रोमाखौ जिरायनानै नेशनेल काउन्सिलावनो जों बिथांखौ दे नोंथाङा समाबो जाबाय दा नोंथाङा मा बुङो बिथांनिफ्राय जों कमेन्ट लानाय जादों बिदि बुंनायाव बिथाङा होनदों मिटिङा जिरायथ'नाय जायाखै बा समा जायाखै खारना मा इमेच्योर माखासे मानसिफ्रा इमेच्योर दङ दा जों मोनसे रिभलुसन सालायलांनोब्ला जोंनो मेच्युरिटिनिबो गोनांथि दङ बेखौ बुंनायाव दे एसे पस्टपन खालामथ'नोसै होननानै जों आरो बोसोरसे एक्सटेन्डिं खालामनाय जादों आरो दा बेवहाय जोङो बिथाङा लास्ट समाव जोंनि हायेनाव गोबां NDBS आइके संबिजित सासे कार्बि होननानै गोबां मिडियाफ्राव फोसावनाय जादों जोंनि रायजो राजानि गेजेराव गोबां गुबुंले बारहावा बारबोनाय जादों दा बे हिसाबै अभारअल जों सानजानिफ्राय सोनाबसिम जोङो खबर लाबाय जे रायजो राजाया मा लुबैमारदों जों इन्टेलेक्सुवेलफोरनावबो बुंबाय बिथांमोना जों सासे बेबायदि गुबुन हारिजों सालायजानाया जोंनि थाखाय जोबोद लाजिथावना थ' हायोब्ला नोंथांमोना थाबैनो सोलाय बे बाथ्राखौ बुंबाय थानायलाय बिथांनोबो जों प्रप'ज होबाय जे कार्बि ओरैहाय सनितपुर साइडनिफ्रायबो जों गासैबो जोङो डाटाफोरखौ बा निउसफोरखौ जों कालेक्ट खालामनानै लाबाय बिथांखौ जों बुंबायबो थ' बिदि बुंनायाव बिथाङा एग्रि जाबाय एग्रि जानायनि उनाव जोङो नेशनेल काउन्सिल जिरायनायाव बिथाङा सिगांनो रिजिगनेसन हरनाय बायदि जादों आरो जिरायखांनायनि उनाव नेशनेल काउन्सिल जिरायनाय समाव जों बिथांखौ एडभाइजारसो दोनदोंमोन एडभाइजार जे नोंथाङा बिराद एक्सपिरियेन्स मानसि NDBआव खुनु एडभाइजार गैया थ' एडभाइजार गैयाबाबो जों एडभाइजार मुङै जों दिहुनना होबाय बेहा जथेस्थ' रिटायारमेन्टनि समाबो जाबाय माने जोंहा 12 इयार्स मावोब्ला सोरबा जिरायो न'आव थायो ना खामानिखौनो मावफिनो बे जोंनि संबिजितनि नियम आरो दा बे हिसाबै बिथाङा आंहा जथेस्थ' 12 बोसोरबो जाबाय आं बर' हारिनि थाखाय बहुद आं सेक्रिफाइस खालामबोबाय न'खर बुख्रुब जाजोब्बाय बिदा फंबाय थानो हाया न'आव बेफोर सेक्रिफाइस खालामबाय दे आं रिटायार लानोसै आंनिया बेनो जथेस्थ' जाबाय बर'नि थाखाय गोबां आं अबदान होबाय बेनो साफिसियेन्ट नोंथांमोना फिउचाराव आंनि थाखाय मा खालामो बड'लेण्ड जायोब्ला बा जायाब्लाबो नोंथांमोना आंनि थाखाय मा खालामो बेनो साफिसियेन्ट एकदम खुला भाबै बुंबाय आरो बिथाङा गतिके आं रिटायारमेन्ट लानोसै नेशनेल काउन्सिलाव मोनसे लाइजाम रिटायारमेन्टनि लाइजाम हरबाय आरो जोंनि गेजेराव बेयाव भुल बुजाबुजि गैया माने गासैबो नेशनेल काउन्सिला सिन्था खालामनानै सासे एक्सपिरियेन्स वार्कारखौ जे बे रिजिगनेसन
लाबाय बा होसिगोन बेखौ खोनानानै जों दुखु मोनदों बयबो जों बयबो दुखु मोनदों सासे जेराव जों दुखु सुखु जों लामा सामा जयै दुखुब्लाबो जों शेयार खालामलायबोबाय एसे थाब्ला जों जालायलायबाय मिनिनाय समाव जों मिनिलायबाय दा बेफोरखौ नुनानै जोंबो दुखु मोनदों आरो जेनेबा सासे बर' नङाब्लाबो खोथाव खोथा बिराद गोख्रों मावथि आरो जेनेबा बर'नि माखासे जोहोलावफोरा बेबायदि मावनो हायाखै होननानै आं लिरना होनो हायो दिनै थ' बे हिसाबै बिथांखौ जों दुखु मोनदों दुखु मोननानै जों मोनसे एसुरेन्स होदों जे बिथांखौ दे नोंथांनि लुबैनाय बायदि गोसोआव जि लुबैदों जों बेखौ मावफुंनो नाजागोन जेब्ला जों थांनानै थागोन जों थैयागौमानि नोंथांनि हास्थायनाय बायदि जों मावनो नाजागोन बेखौ जों मोनसे एसुरेन्स होलायलायनायनि गेजेरजों गिदिर पार्टि खालामनानै बिथांखौ जों बिदाय होनाय जादों ओमफ्राय बेखौ जोङो मोनसे सहराव स्पेसियेल भाबै नोंथाङा एसे एजेड जाबाय एजेडथ' जायाखै आंजों समान बैसोआ एखेयानो थ' रिटायार जाबाय माने एजेडखौ जों बुंबाय थ' हिसाबै मोनसे न'आव बेखौ बिथांखौ मोजाङै दोननाय जादों ओमफ्राय जानाय लोंनाय एसे दस्रानिफ्राय होनानै बिथांखौ एसे सोलायनाय खिनिखौ दोनथ'नाय जादों ओमफ्राय बेनि उनावहाय बिथाङा मा इन्सपिरेसन मोनखो बे गावनि खोथासै थ' जोंनि गेजेराव बेबायदि गावजों गाव भुल बुजाबुजि गैया बे आदसा होमबा दा बिथाङा कार्बिनि मोनसे अर्गानाइजेसन खुलिनानै दं होननानै मिथिनाय जादों बे जाहैबाय गुबुन चेप्टार दा जों फैदेनि जे नोंथाङा NDBS-नि आफादगिरि जानायनि उनाव माने पिस इनिसियेटिभ लादों होननानै मिथिनाय जाबाय जे नोंथाङा भारत सरकारजों सावरायनो थाखाय सिगांबोबाय आरो बेनि उनावहायनो नोंथांमोना म्यानमारनिफ्राय भारत फारसे फैनायनिबो लाहार फाहार खालामबाय नाथाय भेरि इन्टारेस्टिं खोथा नैबेसो जादों जे जि समावनाखि माने भारत सरकार आसाम सरकार आरो माने NDBP-नि गेजेराव सावरायनाय जाबाय थादोंमोन गबिन्द बसुमतारी आरो धीरेन बरुवानि दैदेननाय NDBP-नि गेजेरजों दा बे समावहाय रायजो राजा एबा बयबोआनो लुबैदोंमोन जे NDB-नि गासैबो माने गौथुमफोरानो सावरायनायाव बाहागो लानो मोननाया गोनां आरो गासैबो NDB-आ फैनानै सावरायनाया जायोब्लासो माने बर'फोरनि जेंनाया सुस्रांजोबनाय जागोन बे बाथ्राखौबो मोनदांबाय थानाय जादोंमोन आरो बानबुंथिनाय जादोंमोन गोबांसा माने गोरों गोराफोरा दा बे रोखोमैनो नोंथांजों माबोरै जगाजग फैखो सरकारा बेयो माने ओरैबायदि जादों थारमाने जों बेखौ माने बाख्नायनांगोन जेनेबा माखासे गौथुमफोरखौ जों जि समाव फुल सुइं जों साननायानो बेनो जेनेबा जों गभर्नमेन्टआ जोंनि खुगाजों बुंनायखौ जों खोनासङा थ' गतिके जों सिलाइखौ फोथायो सिलाइजोंनो जोङो दावहा नांगोन होननानै जों थादों नालाय दा बे हिसाबै लास्टआव जों रियेलिटिखौ जों बुजिदों रियेलिटिया मा जोंहा डिमापुरावबो राजा दंमोन जों गारनानै फैनांदों दा जों नांनानै लाफिननो हागोन ना हाया रियेलिटियाथ' नंगौ सिगां दं खिन्थु दा जों रियेलिटिया मा जाफैदों जों बायह्रायावसो संसार जाफैनांदों दा रियेलिटिया मा जालांनो नागिरगासिनो दङ जोंनि बड'लेण्डआव ओमफ्राय मोनसे बाथ्राया जाहैबाय रायजो राजा जोंनि बड'लेण्ड हालामनि मानसिफ्रा बिराद हांख्रायहरबाय थायो नोंथांमोना फैदो सावरायफैदो इण्डियान कनस्टिटिउसननि आन्दाराव माबा मोनसे गोरोबथा लाबोना रायजो राजानो सान्थि होफैदो गोबाव सोमावसारबोबाय गोबां गोमाबाय जोंहा गोबां जोंहा लस जाबाय दा बेफोरखौ नोंथांमोना मावफुंनो गोसो गैया नामा जों नंमारगौ नुबाय समाजाव बेंगुरा बेंगुरि सोरबा सासे हमजानानै हा हु फाननानै दिनै बिबाया दिल्ली बम्बेयाव खारनानै थाहैनांनायखौ जों नुदों खिन्थु रिभलिउसना जे जों बेखौ लानानै बेयाव थागोन बेबो नङा जिग जाग जायो मुलुगाव जों गोबां स्ट्रेटेजि पलिसिफोरा आलादा आलादा जायो जों बेखौ नुबोदों थ' बे हिसाबै नंमारगौ बेखौ जों रायजो राजानि बे आसाखौ एसे सनमान होथ'नाया गोनांथि दंसै रियेलिटिया बे खारना मा सानस्रिखौ हायो एबसुआ दिल्लीयाव थांनानै फैयोब्ला NDBS-खौ लानानै फैयो बाथ्राया बेल' जेबो गैया सावरायनाया लास्ट पजिटिभ होननानै बुङो लास्ट बाथ्राया बे ओंखायनो NDBS फैयाबा जाया रायजो राजा दुंग्लाबजोब्बाय NDBS फैयाब्ला जाया होनबाथ' बिसोरखौ लाबोनांसिगोन वेलकाम खालामबाय लाइजाम हरबाय आंनाव दङ मोननै मोनथाम लाइजामाबो थ' बे हिसाबै जों सिन्थाबो खालामबाय आरो नंमारगौ दावहाखौ दोनथ'नानै जुदि माबा मोनसे सिस्टि खालामनानै रायजो राजाखौ जों एसे बोखांनानै होथ'नो हायोब्ला मोजां जागोन नामा बिदि होननानै आं सानखोमालायनायबो थादों थ' बे हिसाबै अब्लाबो जों रिजिड डिसिसनाव जों फैयाखै थ' जों नुबाय मोनसे दावहाया जोबनाय दङ गासै मुलुगनि दावहायानो जोबनाय दङ जों नुबाय रियेलिटिया बे नोङो लांबाय थायोब्ला हयथ' मोनसे जाथिया जोबस्रांनायनिबो मोनसे माबायाव फैयो जों बेखौबो नुदों
मबेबा हिस्ट्रियाव नुदों गासैबो एखे नंजोबा मुलुगनि हिस्ट्रियानो जे उमुगाबो बिदि जादों बिदि जाहैगोन बिदि नङा हिस्ट्रिया आलादा आलादा दा बे हिसाबै जों गोलाव नांबोनायखौ जों माबा मोनसे जों खालामथारनोसै जे रायजो राजायानो सान्थि लुबैबाय बा फरायनायनि बिथिङाव जोङो लुखांनोसै लामा सामा बान्दोनि गेजेराव जोङो लुखांना होनोसै इलेक्ट्रिसिटि नांगौ जोंनो इरिगेसन जोंनि खामानि मावग्राफ्रा एग्रिकालसाराव जोङो माबोरै बोखांनानै रायजो राजाखौ सास्टेनेबल थांनानै थानो हानायनि जोङो मोनसे प्रडाक्टफोरखौ जोङो लाबोनो हायो जों बेखौहाय एसे सिन्था खालामलायनोसै बा जोंनि ओनसोलावहाय जौगानायखौ लाबोनोसै होननानै जों लास्टआव आं नेशनेल काउन्सिलाव हगारना हरबाय जे आंनि गेजेराव नै बिदि प्रप'जाल फैदों जे नोंथांमोना मा बुङो बा बै PDMB होननानै बुङो जेब्रा माबाया मोसाहारिया बिथाङा आमेरिकायाव थांनानैबो आंखौ बुंदों जे जों नुबाय जे जोंनि सायाव गिदिर गिदिर अपारेसन होगासिनो दं थ' जोंखौथ' बोरै वेलकाम खालामनो आरो जोंबो बिनि खुनु थांखियानो गैया आं अब्लाबो नेशनेल काउन्सिलावहाय प्रप'जालखौ हरबाय गोबाव मासनि उनाव मोनसे रिप्लाइ हरोब्ला 2 मास 3 मासआ नांगौ जोंनो रिप्लाइ फैनो थाखाय इन्टारनेट गैया फन गैया जों बेफोरखौ मोनदांनो हाया माने थाब मोननो हाया माने थ' बे हिसाबै गोबाव सम लाबाय गोबाव सम लानानै बिथांमोना बुंबाय दे सारा जुदि मोजांखौ सिन्था खालामदोंबा आरो जुदि रायजो राजायानो जुदि गोजोन परिबेसखौ लुबैबायब्ला दा बे हिसाबै जोंबो थांथ'नानै पलिसि एन्ड स्ट्रेटेजिखौ जिग जाग खालामनानै जिग जाग माने आं बुंजोबला आरो गासैखौबो थफ्ला थाबाय जिग जाग खालामनानै रायजो राजाखौ सन्तुष्ट खालामनानै दोनथ'नानै हायोब्ला जों साबसिन जागोन खोमा होननानै आंनो रिप्लाइ हरबाय थ' बेथ' वेल एन्ड गुड नोंथांमोनाबो जि सानदों आंबो बेखौनो सानदोंब्ला मोनसे जुदि देंखोआवनो जों मेथाइ खननो हायोब्ला कमिउनिकेसना जाबाय थाबाय जाबाय थाबाय माने PDMBनि प्रेसिडेन्ट रेजाइबाला मोसाहारिजों बेनो रिपर्टखौ हरबाय आं बेनो रिपर्टखौ हरनानै बे दिल्लीयाव खबर हैबाय खबरा बिदि वेलकाम दे होमबा आं बुजिबाय बिथांमोनाबो जोंनि नेशनेल काउन्सिलाबो सावरायसिगोन बिदि होननानै आं खोन्थाहरनाय जाबाय लास्टआव जोङो मा मोनथाम मोनब्रैसो जों पइन्ट्स हरनाय जादों जे जोंनो सान्थि नांगौ जों असान्थिखौ लुबैया जोंनि गथ'फोरखौ सासेबो गावनांनाय आरो जोंनि जेनाखि दाबि दाबा बेखौहाय 100% जोंखौ मावफुंनानै होनांगोन आरो जोंखौ अनार एन्ड डिगनिटि जोंखौहाय मान सनमान होनायजों जोंखौ सोनांगोन आरो जोंहा सेपारेट आइडेन्टिटि जों रावनिबो सिङाव हाबनाय जोङो जानाय नङा आरो जों रावनिबो पार्टिनि NDP ARD बेयाव जोङो थानानै खामानिखौ मावा सेपारेटलि जोङो आइडेन्टिटि रायजोनि जा इसुखौ जोङो सेपारेटलि जोङो गथायगोन सेपारेटलि नांगौब्ला लास्ट एन्डिङाव मा जायो जों जयै मोनफा मोनफा पइन्टखौ लानानै सोगोन जोंनि थांखिया बेमोन नोंथांमोननि गौथुमजों जगा खालामजेनबाय मेन स्ट्रिमाव फैनो थाखाय एबा सरकारजों सावरायनो थाखाय PDMBनि गेजेरजों जेब्राराम मोसाहारिया नाथाय बेवहाय पृथ्वीराज देबनारायण आरो थुलुंगा बसुमतारी खोथा फैबाय बिसोरो माने जेब्राराम मोसाहारिया जेनेबा फाइनाल स्टेजसिम थांखाबायमोन बे जाहैबाय हेफाजाबाव BPF गभर्नमेन्टनि हेफाजाबाव जादों आं बुंहरबाय थादों दिल्ली सिल्ली थाङोब्ला उमुगनाव खबरखौ होखा खारन वे दर जायखौ जों बैसिम लांगोन सावरायनायनि लाइनखौ जों बे बिथिंजों लांनो नागिरदों अके बेबो बेजों मानिनानैनो बे खामानिखौ बिसोरो आन्दारस्टेन्डिंआव मावबाय थादोंमोन थ' पृथ्वीराजमोन जेब्लानो फाइनाल जाबाय अब्ला जों मोनसे बारहावा सृष्टि जाबाय जोंनि गेजेरावबो आरो नैबे बर'फोरनि गेजेराव ओमफ्राय बे मिशनखौ दोनथ'दो उमुगनिखौ मिशनखौ दोनथ'दो ओमफ्राय बे होननाय लगे लगे आं बुंहरबाय जोंनि PDMBनि प्रेसिडेन्टखौ जे मिशना इन्टारहाब जाबाय दोनथ'दो बास जों उननि परिबेसाव जोङो जयै मावलांगोन बेखौ जेबो सिन्था खालामनाङा माबा मोनसे बबेबा एंगेलनिफ्राय माबा फैबाय जेनेबा बेखौ दोनथ'नोसै जेखिजाया मानो बिथांमोनजों रायलायनानै थांनायाथ' एखेयानो बिथांमोन नैबे पृथ्वीराजमोनजों जों लास्ट फाइनालाव फाइनाल खालामनाय जाहैबाय आरो थुलुंगाजों पृथ्वीराज देबनारायण मेस आरो थुलुंगा बसुमतारी बिथांमोना माबोरैहाय जगाजग जागोन नोंथांमोनजों बिथांमोनखौ जोङो नै बिथांमोना बे जेब्राराम मोसाहारिनि न'आवनो थांदोंमोन बे समाव जों रायलायदों रायलायनानै जोङो एंगेलखौ एसे सोलायनानै बे खामानिखौ मावनाय जादों आरो थारमाने थुलुंगा बसुमतारी एबा पृथ्वीराज देबनारायण मेस मोना माने दिल्लीनि एजेन्सि नङामोन बिदि नङामोन जों जास्ट माने सोलायथ'नानै खामानिखौ जोङो मावलांनायनि एखे लाइनानो जास्ट बे ओंखारबोनायाव लाइनाल' बे एसे इन्टारेक्ट जानानै खामानिखौ मावनाय जादों थारमाने बिथांमोना नोंथांमोननि जानानै दिल्लीयावहाय प्लेस खालामबाय इस्युखौ आरो बेबायदिनो सावरायनाया जाबाय थाबाय आरो थारमाने गोबां रायजो राजाफोरनाव मोनसे सोंलुआ बेनो जादोंमोन जे पृथ्वीराज देबनारायण मेस आरो थुलुंगा बसुमतारीया भारत सरकारनि माबा मोननानै
माने थिननाय मोननानै बिथोनलाय मोननानै नोंथांमोनखौ लोगो हमफैदों आरो नोंथांमोनखौ लानानै फैदों बेबायदि बुजिनाय जादोंमोन थारमाने रियेल फेकआ बे नङा बे नङा माने PDMBजों अलरेडि फाइनाल जाखाबायानो ओमफ्राय बे थुलुंगा फंबाया माने जों बे जेनाखि फैनायनि महर माने महलादखौ जों सोलायनानै बिदिल' होनोमोन आरो ओमफ्राय जों होनबाय दानि मडेलिटि अनेक बहुत खोथा दं दा रायलायलांगोन बेफोरखौ दा रायजो राजा बुंसोलायगारदों जोंनि थांखिया बे नङामोन जे बिसोरजों जों बायजानानै जों थांनाय बिसोरजों जों बायजायाखैबो खुनु बिदि बुंनायनिबो खोथा गैया जास्ट जों वे टु दिल्ली थांनाया जास्ट जोंनिया बहुत खामानि दंमोन आरो सर्ट समावनो एग्रिमेन्ट जादों जों बेखौबो दा आं बुंगोन नोंथांनि गेजेरजोंनो कमिटमेन्टखौ मा मोनदोंमोन नोंथांमोना भारत सरकारनिफ्राय जों बिसोरथ' फुरा जोंनि जेनाखि दाबि दाबा बेखौ खोनासंगोन आरो रायलायजेनदोंमोनबो दा मोनसे बाथ्राया जाहैबाय टु हारि जों जाहैबाय सोरनिफ्रायबा एकदम नारसिननायखौ मोनदों नारसिननाया जाहैबाय बैसोरो एबसुफोरा आरो मोनसे ग्रुपआ अलरेडि सावरायबाय थाखादोंमोन जे फाइनालाइज स्टेजआव हयथ' बिसोरो 6 मान्थनि सिगां जोंखौ फैगोन होननानै मिथिनानै हयथ' फाइनालाइज खालामनानै थादों आं बेखौ मोन्दांथिदों रम वाज नट बिल इन ए डे जों बेखौ बयबो फोथाय बेयो जेब्लायबो ट्रुथ न'खौ जों सानसेजों लुनो हाया जों फैनायनि उनावनो जों माइनान बारबोनायनि उनावनो जोंनि थांखिया मा सिजफायार जों सिजफायार डिक्लेयार खालामनांगौ गभर्नमेन्टजों जोङो नेगसियेट खालामनांगौ बेसो जोंनि गिबि थांखि बेयावसो नांदों अब्ला एकर्डनि बिसोरा रंजानाया जाखाबायानो बिराद नुदों जों हजों थानाय समावनो बयद' जाखानाय माबा माबि मोसाग्लुंलायनाय अब्ला सोरनि डिजाइन मा डिजाइन दं बेहाय इन्टेलेक्सुयेलफ्रा बुजिदों दिनै बुजिदों सोरनिबा डिजाइन दङ आं गासैखौबो बुंजोबलायला थ' बयबो मिथिखाबाय जे जायफोरा सावरायबाय थादोंमोन बेखौल'सो आं बुंनोसै डिजाइन दङमोन फैनाय लगे लगे जों नारसिननाय मोनबाय सासपेनसन अपारेसन नांला सिजफायारबो गैला लगे लगे जोंखौ एकर्डनि लाइनाव लांनो नागिरबाय जों बुंबाय नङा जोंनो सम नांगोन जोंनो सिजफायार सासपेनसन अपारेसनखौ जोंनो सरकारा लिरनानै होनांगोन लिरनानै होबाय 16 तारिखआव जों नायदो 10 तारिखआव जोङो ओंखारबोदों 11 तारिख 16 तारिखआव सासपेनसन अपारेसन जोङो मोन्दों फैफिनबाय जों सानदोंमोन रायजो राजाजों गोरोबनानै मा लुबैमारदों माखासे सानदों बड'लेण्डआवथ' गासैबो सेटिसफाइ गैजोबा प्रमद बर'जोंथ' गैजोबा माखासे आलादा ग्रुप दङ मा लुबैदों जों कम्बाइनेसन जों माबोरै खालामनो हायो रायजो राजाजों जोङो रायलायहैनोसै होननानै हजों हम मिनिस्ट्रिनि माबानिफ्राय जोङो फैनानै जों रायजो राजाजों मिटिं खालामनो नागिरदोंमोन नाथाय बिनि उनावनो जों कल मोनफिनबाय जे जोङो हजों दिल्लीयाव थांनांगौ थांनाय लगे लगे जोङो थांफिननानै जोङो मडेलिटिखौ हैबाय जों बानायहोबाय इमिडियेटलि माब्रै सानसेजों बानायनाय बेखौ जोङो होबाय सरकारनो रायलायनायाव खुब सम्भब 22 तारिख ना 21 तारिखमोन बे जों होबाय टेबोलाव दे जाबाय नोंसिनि बे मडेलिटिया थाथोंसै नै बे एकर्डआ जासिगोन होननाय बाथ्राया बे आंखौ बिसिमनानै मडेलिटिखौ नोंथांमोना प्लेस खालामदोंमोन प्लेस खालामदों जेबो नायासै एकर्डआ जाखासिगोन होननानैसो जोंखौ बुजायहरबाय अब्ला माबायदि डिजाइन माबायदि एकर्ड जागोन बेयो दा आं सेटिसफाइ गैया होमब्लाबो बै एंगेलानो खोन्थाखाबाय होननानै रायजो राजा आंखौ दुसिदों बे सेटिसफाइ गैया होननानै मानो सेटिसफाइ गैया जानो पिस एन्ड डेभेलपमेन्ट बेयो पिस एन्ड डेभेलपमेन्ट आं बेखौ बुंगोन खिन्थु बै मानसिफोर बुंनाय बायदि कन्ट्रिभार्सि गोबां ओंखारो खिन्थु लाइना बेमोन जों लुबैदोंमोन एसे गोलाव जानानै जयै मडेलिटिफोरखौ ज' होनानै कनक्रिट फाइनाल सलुसन होनाया बेसो जानांगौमोन नाथाय बे मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट माने बेवहाय जिथु दङ बे जाहैबाय गोबाव बोसोर आगोलनिफ्राय बर'फोरा गोबाव सम आगोलनिफ्राय बर'फ्रा माने कमप्रिहेन्सिभ फाइनाल मोनसे सलुसन लुबैनाय जादोंमोन आरो बेखौ जों खालामनो थांगासिनो दं बेखौ मेनसन खालामनायनि गेजेरजों बे सुक्तिखौ खालामनाय जादों देट्स व्हाट माने जोङो दा आरोबाव गोदानै आन्दलन खालामनायनि खोथा गैला बर'फोरा बे खोथाखौ बुंनाय जादों दा बैफोरखौ माने दाय होलायनांगौ जायोब्ला नोंथांनाबो गोलैबाय दाया बे दा ओरैबायदि दा आं बेखौ बुंदों आं फैनाय लगे लगेनो आं सिखार लादों जे जोंनिया एकर्डआ ओरैबायदि जानांगौमोन आं अलरेडि जिरायखैनानै थादों दायनिगिरि माने एंगेला जाहैबाय बिभिन्न जायगायाव दोननानै जोंखौहाय सुक्ति खालामहोनाय जादों दाथ' जों लुबैदोंमोन जयै सावरायनानै हयथ' सावरायालासेनो एकर्ड खालामहोनाया जों बे भुल जादों बेखौ जों ग्रुप अफ सिगनेटारिसनि कुनु मेल जाया गैया कुनु डिसकासन गैया आं जिरायनो सावरायनो मोन्दों ना प्रमद बर'जों खेबसे सावरायनो मोन्दों कुनु टेबोल टक गैया जोंनि लिडारफोरनि गेजेराव दा आंखौ बोरै दाय होनो आंथ' आइबिनि आखायाव दङ आं बोरै दायनि जालायखो आंनि मडेलिटि आलादा सरकारा बेखौ बिजिरनानै नायनांगौ दायथ'आ बिसोरहा दंमोन डाइरेक्ट एकर्डआव लांबाय थारमाने इम्प'ज खालामबाय नोंथांखौ इम्प'ज खालामबाय दा बेसो इम्प'ज खालामनाय हिसाबै आं सासे गोसोआवथ'
जेनेबा नोंखौ बोना लाङोब्ला थांनो गोसो गैयाबा नोंनि गोसोआ माबायदि मोनगोन एसेब्लाबोथ' माबा थागोन ना निसय टाइम लाबावोमोनबा दानि जि कमप्रिहेन्सिभ एन्ड फाइनाल सलुसन बे कन्ट्रोभार्सिया ओंखारनाय नङामोन खोमा आं बेखौ सानबाय थायो आरो जों बै जोंनि जे माखासे जिनाखि सोमावसारबोनाय आंनि जिनाखि पइन्ट मडेलिटि मोननैसो हाबोब्लाबो आं गोजोननाय सिटिसबाय नैबेसो बाथ्राया दा रायजो राजानि बाथ्रा जेनेबा फैबाय रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सायाव फोथायनाय दङ दा नोंथाङा गोबांथार केदारफोर दङमोन केदारफोरखौ नोंथाङा बोरै मटिभेट खालामनो हायाखै बेयो जोंनिया मोनसे चेन अफ कमान्ड माने कमान्डिं होननानै बुङोब्ला जों मोनसे दल अर्डाराव थानाय हिसाबै मोनसे खानानै दोनजानाय बायदि जायो जेखि जाया मानो मोनसे बाथ्रायानो जोंना एफेक्टिभ जायो फंसेल' बाथ्रा आरो बेजोंनो जों खानानै दोननो हायो थ' बे हिसाबै बिसास दं आंनि गेजेराव आंखौ फोथायनाय दङ आरो लिडारा जेब्लायबो लिडार होननानै जोंनि गाहाय सिरिनि आर्मि सार्मिफ्रा बड'लेण्ड आर्मिफ्रा फोथायलायनानै थायो आरो बिनि गेजेरजोंनो जों फोथायनायनि गेजेरजोंनो जों खामानिखौ मावो बेनिखायनो जों फंसे रावावनो बिथांमोनखौ हमथानो हायो फंसे रावावनो गोदौ होनो हायो 9 मार्च खालि नोंथांमोननि एनडिपिनि गासै गौथुमफोरानो डिसबेन्ड खालामनाय जाबाय नोंथांमोना माने हाथियारबो गथायबाय आरो नोंथांमोननि गौथुमखौ नोंथांमोना सिफायनानै लाबाय 9 मार्च खालि बिनि उनावनो नुबाय नोंथांमोना आरो खावनायाव जाबाय नोंथांनि दैदेननाय जोंनि एनडिपिएस बिनि गाहाय नेहाथारि रन्जित बसुमतारी बिथाङा बि फेरेंगा बिथाङा नोंथांनि बेरेखा जानानै थाबाय नंगौ थारमाने बेयो बिराद इन्टारेस्टिं माने गासैबो जोंनि आं दहाय बुंनाय बायदि जों सासे टपमस्ट माबानिफ्राय जोङो कमान्डिं सोलियो आरो मानिनायफ्राबो बिदिनो बे समाव जोंहा 9 जेब्ला जों डिसबेन्ड खालामो बेनि उनावहाय खुनु कमान्डिं जोंहा थायाखै अब्लाबो जेनाखि जोंनि सेंग्राफोरा आं बुंसिगोन सेंग्राफोरा माबा मोनसे आसा लिडार हिसाबै जोंजों थाबाय थ' जों सानदोंमोन जा माबा मोनसे जोङो रिहेबिलिटेसननि बाथ्रायाव जोङो जयै मावलांनो हागोन नामा जों जयै गथ'फोरनि जेनाखि केस जों बेखौ मुभ खालामनो हागोन नामा आरो जों जेनाखि जों मा होनांगौ जाखो नैबे माबा मार्टियासफोर जों बिसोरखौ एसे माबा मोनसे जों मावनो हानाय नामा जों बेखौ जयै जोंबो जेब्ला फैखाङो जों बे माबायावबो सेरफांगुरि बे दिग्लियावबो जों रायलायनाय जादों बार जों रायलायनाय जादों जेबो नङा बेयाव आइडिय'लजिकेल डिफारेन्स गावनि गादिनि थाखाय गादि माने जों बेखौ बुंगोन आंनि आन्डाराव थानाय जेनाखि दैदेनगिरिफोर बिसोरखौ आं प्लेस खालामनो सोर बबेयाव क्वालिटि दङ सोर बबेयाव मा दैदेननो हागोन बेखौ आं टिकेटनि गेजेरजों जे बिपिएफ सरकाराव जों थांनायनिबो बहुद जारिमिन दङ जारिमिन माने जों जेरावहाय खौसेथिखौ लुबैनायनि गेजेरजोंनो जों खौसेथि बानायदों बेबो फेल थ' जेखि जाया मानो जों बबेबा हान्जाजों जोङो थाखानांगोन जोङो गोदान पार्टि दानानै जोङो माब्लाबाबो आवगायलांनायनि हानायनि जों लामाखौ नुखायासै थ' बे हिसाबै जों मोनसे गिबि बोराबनाया बेनो जे बिथांखौ जों बारबो खावलायदोंमोन नोंथाङा आं पलिटिक्सआव थांनाया गोनांथि दं खारन पलिटिकेल भाबै जों बेखौ सोमावफिननांसिगोन जों बेखौ नुहुरखाबाय बियो मोनसे उरायबाय थानाय मोनसे बेलुन थ' बेखौ जोङो पलिटिकेल एंगेलजों थानायाखौ जों गोनांथिखौ आं नुहुरखाबाय खारन आं लुबैदोंमोन गोलाव समनि गेजेरावसो जोङो एकर्डखौ खालामबावगौमोन जों कनक्रिट गोरा खालामनानै दा बे एंगेलानो फैनाया बेनो जाहैबाय आरो मोनसे बाथ्राया जाहैबाय फेरेंगाव बुंदोंमोन थाथ' नेक्स्ट बाराव जोङो खालामनाय जागोन निसिमावबो जोङो सिट एरेन्जमेन्ट खालामदोंमोन दा बिथाङा मा बुंनो गावनि पार्सनेल हयथ' माबा मोनसे इन्टारेस्ट थानो हागौ दा बे हिसाबै जिनाखि पार्टिनि डिसिसन गथ'फोरनि आसा बेखौ एंगारनानै थांनो हानाया बे पार्सनेल इन्टारेस्टखौ जों नुदों आरो दा नोंथांमोना थांनानै सोंहैनो हागोन साबेसे नेशनेल काउन्सिलनि लिडारफोर दङ बिथांजों दङ होननानै बिथाङा बुंदों दिनैहाय पेपार मिडिया आरो जोंनावहाय नुबाय थादों जों ज' ज'यै मावदों जों मोनसे कमिटि दाना होदों आं बुंबाय थादों इन्सट्राक्सन होबाय थादों गुवाहाटीसिम लांनानै मिटिङाव जिरायहैनानै बे रिहेबिलिटेसननि बाथ्राखौ केसनि बाथ्राखौ बिथांमोनखौनो रोंथों रायलायथों गोजौआवहाय आवगायबाय थाथों आं पलिटिकेलि बोरै हमना होगोन बेखौ लागोन बिथांमोनानो मावबाय थाथों होननानै दिनै हगारनानै होबाय थ' फेरेंगायाथ' सासेबो गथ'जों रायलाया दिनै रिहेबिलिटेसननि बाथ्रा रायलाया सरकारा फर्म हरदों जोंनो बे फर्मखौबो डिटिपि माबानिफ्रायसो बेंटलनिफ्रायसो फट'स्टेट खालामना होदों होनदों दा गथ'फोरखौ बियो मोनसे साइक'लजिकेल इमबेलेन्स खालामनायखौ आं नुदों आरो जेनाखि थांनानै थानांगौ सोमावसारबोनायाव गथ'फोरा सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोना थांनानै थाथारनांगौ माबा मोनसे मोनथारनांगौ बेखौ दाबि खालामनांगौ ज' खालामनांगौ बिथाङा दिनै एरायनानै थांबाय बेथ' जुक्तिनि खोथा नङा
थ' बिथाङा दिनै जोंनि पार्टिनि इउनिटि डिसिप्लिनखौ सिफायनानै थांदों बे हारसिं बियो बे गावनि खोथा बियो गावहा मा लाइफ स्टाइल लुबैदों ना मा लुबैदों बेखौ जों बुंनो थाङा खिन्थु पार्टिनि इउनिटि आरो डिसिप्लिनखौ सिफायनाय जादों आं बेखौ बुंगोन आरो जों बार बिदाय बाथामोनाबो बिथांखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन मिटिङाव जे नोंथाङा जयैनो थानांगौ आरो जों ज' थायोब्ला जों निस्सय जों आदाय खालामनो हागोन जों बे खामानिफोरखौ जों मावलांनो हागोन होननानै जों सिद्धान्तबो लादोंमोन फाइनाल डिसिसन जाबाय बेहा मोनसे मा बुंबावनो जेनेबा गावनि पार्सनेल इन्टारेस्ट आरो पार्सनेल ग्रास जानो हागौ बेहा सोरजोंबा दा जों जि पार्टिजों फैदों बेखौ नुबाय आरो जों गतिके जेबो जाफुंनाय नङा बिथाङा जेबो मावफुंनो हानाय नङा बेखौहाय नुनानै जों दे थांथोंसै थांनोबा आरो जुदि अख्रा गोसोब्लाथ' थांसै बिदिनो हगारनाय जादों आरो दा नोंथाङा जिहेतु सभारेन बड'लेण्डनि थाखाय नांदोंमोन बेनि उनावहाय नोंथांमोनहा दा समाव बिटिआरआव मुंसाइ होनांबाय इम्प'ज नोंथाङा बुंबाय जे बाध्य खालामदों नोंथांखौ सिगनेसार होनो थाखाय दा समाव नोंथांनि उननि हाबाफारिया मा जागोन जे नोंथाङाथ' दा बिपिएफआव जइन खालामबाय बिपिएफनि केन्डिडेट जानानै दं बिसायख'थियाव ओंखारदों दा बड'लेण्ड रायजोखौ रायजो राजानि अराय लुबैनाय बे बड'लेण्ड रायजोखौ माबोरै मोनगोन होननानै नोंथाङा सानदों दे जोंनि आं बुंनो साननाया बेनो जेनेबा जोंनि नांनायनि बेलाया बा जिगजाग बेखौ जों बुंबाय थादों थ' मोनसे बाथ्रा लाइना बेनो क्लियार जे आं एसे गोलावखौ लुबैदोंमोन एकर्डखौ दानो खालामखांना बेयावनो खोथाया गासैबो थांजोबो बेखौ गुवारै बुङाब्लाबो जागोन जेनेबा आरो बुंलायलायोब्ला एसे उसुबिदाया गोग्लैगोन जोंनि सानसुमैफोरा बर'नि सानसुमैफोरा अलरेडि बुंखाबायानो बुंखाबाय निस्सय जों डेम'क्रेटिकेलि बुंनो थाङोब्ला दाथ' मोनसे डेम'क्रेटिक भाबै जोङो जेनेबा मन्त्रि एमएलएफोरखौ जोङो गोबाङै खालामनो हायो बेबो मोनसे पलिसि बेफोर गासै हान्जाखौ जों खौसेथि लानानै जोङो मोनसे सोमावसारनो दिल्लीयाव जोङो राजत्व खालामनो हाब्लानो दिल्लीथ' नङा आसामाव जुदि जों राजत्व खालामनो हाब्लानो हयथ' जोंहा माबा मोनसे मोजाङा फैगोन दा बे मोनसे लाइन आरो बै डिसेटिसफेक्सना मोनसे लाइन थाबाय आदसा दा बर' रायजो राजाफ्रा सोमावसारफिननो गोनां जागोन बेखौथ' जों दा मोनसे एंगेलजों नायोब्ला नुयो नोंथाङा बिपिएफआव हाबबाय बिपिएफनि गेजेरजों नोंथाङा बड'लेण्डखौ मोनगोन आसा खालामदों बेखौ जों निस्सय जों स्ट्रेटेजिखौ जोङो खालामनो हायोब्ला आरो जों माखासे लिडारफोर थाबाय जायखौ जोङो दा पार्सेन्ट हिसाबै जों रन्जन दैमारि धीरेन आरो आं फैबाय मेक्सिमाम जों फैबाय दा बे हिसाबै जों पलिटिकेलि जों मोजाङै जुदि गायसननो हायोब्ला निस्सय हाहैथारगोन जोङो आरो जानाखि जोंनि सानसुमैफ्रा बुंदोंआनो जों जुदि दिसपुरखौ जोङो जुदि दखल खालामनो हायोब्ला जोंनि आखायावनो गोहोआ फैयोब्ला पिस एन्ड डेभेलपमेन्ट बे डेभेलपमेन्टआ जोंनिया ओरैनो फैगोन बेखौथ' जों नुगारदों आरो जुदि जों बेखौबो हायाब्ला जों बिटिआरखौबो नारसिननो हायाब्ला जोंबो ओरै थाबाय बेयो मोनसे उरायनाय बेलुनसो हागोनखौ नुदों आरो गोबांसाया बुंबाय थादों जे बिपिएफनि आफादगिरि बिटिसिनि बै समनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बड'लेण्ड नाङा होननानै गोबां खेब बुंदों आरो बेबायदियाव माबोरैहाय माने एनडिपिफोरा माने हाग्रामा महिलारि दैदेननाय माने बिपिएफजों सामिल जाखो बड'लेण्डनि सिमाङा बहा थाखो माने बिथाङा सासे पलिटिसियान जाहैबाय नों नुयो सेन्ट्रेलावबो स्टेटआवबो बे पलिटिसियानफ्रा बिभिन्न रोखोम बाथ्रा बुंनांगौ एंगेलजों जायो बेखौ आं दा मोनदांबाय थ' बे हिसाबै बिथाङा बुंदों बिथाङाथ' सासे अस्त्र लानानै बिटिएडि एकर्ड खालामनानै फैनाय बिथांनावबोथ' बड'लेण्ड नाङाथ' गैथारा ओरैनो लजिकेलि जों सिन्था खालामनानै नायोब्ला नुयो बिनि लामाया बोरै फैदों सोमावसारारि आफाद आरो बिथाङा गावनि बिखाखौनो फोरदाननानै आं बर'नि थाखाय मावगोन होननानै सोमावसारनानै सिलाय लानानै फैनाय बिथांनि अबदानाबोथ' खम नङा सोरबा सासे मानसिया बुंब्लाबोथ' बै मानसियाबा माबायदि बा न'आव थानानै लेखा फरायनानै एमए बिए जानानै फैनाय मानसि बिसोर बुंदों जानो थाङा खिन्थु जोंनि लाइना खोन्थायो अस्त्र लाग्रा लाइना खोन्था बिथांनि गोसोआवबो निस्सय बै बुस्थुआ लुबैयो खिन्थु पलिटिसियान जानायलाय माखासे बाथ्राखौ बुंनांगौ जायो खोमा आं बेखौहाय सिन्था खालामनानै लायो आरो इउपिपिएलआव नोंथांमोना जइन खालामनो हायोमोन नाथाय नोंथांमोना बिपिएफखौसो फसंथ खालामबाय इउपिपिएलआ मानि थाखाय गाज्रि जाखो माने बेखौ सोंनाया बिराद मोजां जादों बेखौनो आं बुंनो सानदोंमोन थारमाने जि बुस्थुखौ जोङो सानथ'वाखैमोन जों गोरलैयैनो दङ थारमाने जोङो ओरैबो थाङा जोङो मोनसे रिजिड डिसिसन लानानै मोनब्रैजों बा मोनबाजों एबसुखौबो लाफानानै मोनसे गोहो गोरा आं दहाय होननाय बायदि पलिटिकेलि जों माब्रै जोङो
मा एस्टाब्लिश जानो हायो मा 12थाल' जुदि 15-16था MLA जों खालामनो हायो अब्ला जोंबो केपचार खालामनानै जोंनाव आखायाव थाजोब्बाय नैबेबायदि मोनसे पलिसि आंनि साननाय आरो बेयो आरो जों बेखौनो बयबो सानदों खौसेथि जानानै जों माबोरै खालामनो थ' बेबायदि सानफुबाय थानायावनो मावफुबाय थानायावनो जों नुबाय जे आखाइबो जों थिखोलायबाय बलांगुरियाव नोंथांमोनानो नुदों मिडियायाव जोङो पेपार मिडियाबो हगारलायबाय खौसेथि जाबाय रायजो राजा दुंब्रुजोबा खौसेथि जाबाय बिराद मोजां जाबाय जोंनि गेजेराव निस्सय बड'लेण्डनि सिमाङा दासो मोनजासिगोन खोमा बिनि उनाव मा जाखो जों ओरैबो थाङा डिसिसन लानाय समाव प्रमद बर'आ ग्रोआ जों माबायाव हाबहैबाय UPPL नि माबायाव हाबहैबाय प्रेसिडेन्टशिप लाबाय बियो उइदाउट आवार कनसेन्ट बेबोथ' सोमावसारारि आफादनिफ्राय फैनाय अभारग्राउन्ड सोमावसारग्रा बियो उइदाउट आवार कनसेन्ट बोरै जाखो कनसेन्सास नङा जोंबोथ' एसेयावनो हिउमेलेट होननाय बुस्थुखौ बुजियो एसेयावनो जों बेरेदनो हायो जों सानबाय निस्सय सेल्फिश मटिभ्स जों सेल्फिश मटिभ्सखौ नुनानै नङा बैहायबो जोंखौ नारसिनबाय दल खाम जुथा लानानै थाङा बेयावबो आनादार हिउमेलेट हाबहैबाय चिफनि थांखिजोंसो हाबगोन नालाय प्रेसिडेन्ट माने दे हाबबाय बिनि उनावबो जों सावरायबावबाय मोनब्रै ग्रुपजों जों डिसिसन लाबाय जे रावबो आफादा UPPL PPF मोनब्रै हान्जानि गेजेराव रावबो मिटिं गानो मोना अनलि एक्सकिउज NDPS मानोना रायजो राजाजों हाबनो मोनो रायलायनो मोनो जोंहा गोदान बयबो आंखौ वेलकाम खालामो सोरबा एबसुआवबो वेलकाम खालामो आं थांदों सोरबा UPPLआबो खालामदों आं थांदों बेयावथ' पार्टि मेटार जोंहा डिसिसन जाथ'वाखै PPFआबो लिंहरदों आं थांदों खारन जों जन्म गथ' जानो गोरलै बयबो जोंखौ आर'नाइ होनानै बा वेलकाम खालामफैयो सासे गोदै गथ'खौ जेरैहाय जन्म जायोब्ला जि गस्ला होनानै होफैयो बेबायदि जोंनो होफैदों सोरबा जानो होफैदों सोरबा गावनि खामायनायनिफ्रायनो 50,000 नों बाहायदो बेबायदि होफैदों दा बे समाव बेबायदि सानलायबाय थानायाव आरो खौसेथिनि सानलायबाय थानायाव जों नुबाय जे जोंनि जेनाखि बिसोमखोर बिथाङा बाक्सा अदालगुरियाव फुरा UPPLनि एबसुनि मिटिङाव लेक्सार होगासिनो दं बोराबलायबाय रन्जन दैमारि धीरेन मोना बोराबलायबाय दा आनादार हिउमेलेट जोंनि पार्टिनि जेनाखि डिसिसन लादों बेखौ सिफायबाय होनबा जों माबायदि जाहैगोन ओरैनो साननो गोरोंफ्रा बुजिखासिगोन थ' जों बेखौ सिन्था खालामनानै सानबाय जे जोंनो मोनसे गोहो गोरा राजखान्थि हान्जा नांगौ बे राजखान्थि हान्जाजोंसो जोङो माखासे जेनाखि आद्रा थानाय इमप्लिमेन्ट खालामनो हायाब्लाबो जों नारसिननो हागोन बेखौसो जोङो नोजोर बोनानै खालामनो नागिरदों बेयाव बिसोरो थांग्रोबाय बे हिसाबै बेफोरखौ जों बिसोरजों मिलायालासिनो हानाय नङा जों गोरोबनो माखासे बिथिङाव होननानै जोङो BPFजों रायलायनानै हाग्रामा महिलारि सारनि आं दहाय होननाय बायदि एंगोला जेनाखि लाइना फैदों थाबैनो जों गोसोआ मिलायलायनायनि गेजेरजों जोङो नंगौ थारैनो जोङो मोनसे पलिटिकेल दिदोम पलिटिकेल गोहोगोरा पलिटिकेल जोंनो नांगौ होनलायलायनानै जों बुजिलायनानै बेखौनो दफं दिखोनानै दिसपुरानो जा मायानो जा जोङो आदाय खालामनायनि मोनसे बेबस्थाखौ जों लादों बिदि थारमाने गिबियाव एबसुनि आफादगिरि हिसाबै प्रमद बर'आ बिट्रे खालामबाय माने सिगनेटरिसफोरखौहाय बिनि उनावहाय बिट्रे खालामबाय बिसोमफोर माने गबिन्द बसुमतारिया बिट्रे खालामबाय आरो थामथियाव बि फेरेंगिया बिट्रे खालामबाय थामथियाव बे खालामबाय दा नोंथाङा राजखान्थिनि जिल्लायाव आगान होबाय BPFनि केन्डिडेट जोङो सावरायगोन बेनि सायाव आरो जों बे सावरायनायजों जों फोजोबगोन जोंनि सावरायनायखौ दान्दिसे ब्रेक लादों दे फैफिनदों नोंथाङा दा BPFनि सासे दैदेनगिरि जाबाय 13 नं चिरांनिफ्राय नोंथाङा बिजाथि गसंदों फैगौ BTC बिसायख'थिनि थाखाय नोंथाङा बे बिसायख'थियाव गसंनायनि गेजेरजों बे नौनारिनि जौगाखांनायनि बिथिं नोंथाङा माने मावनो लागै हमदों आरो BTCनि सासे मैखोम माने राजखान्थिगिरि जानो थांगासिनो दङ नोंथाङा बे हालामनि सुखु दुखुखौ मा मोनदांनानै दङ जिहेतु नोंथाङा गोबाव बोसोर इन्डिपेन्डेन्ट दंहैयो बे हालामनि रायजो राजाजों सोमोन्दो गैया नंगौ गिबियाव आं फैनानै माने गिबि सारप्राइज जादों बे BPFआ जेनाखि बे लामा आरो गोबां दालां बान्दो बेफोरखौ बानायबाय
बेखौ नुनानै आं जोबोद सारप्राइज जादों आरो बयबो बुंगोन जे जा बाहेरायाव थाहैदों बे फैनानै नायफैयोब्ला एसे सोलायनाय गुस्लायनायखौ नुथारदों आरो जि बुस्थुआ माने जाथारैखौबो जों बानायनायखौ नुदों दा बे जोंनि थाखाय बिराद गिदिर एचिभमेन्टखौ आं बुंग्रोगोन आरो थ' बिनि गेजेरजोंबो फिसा खामानिफ्रा गोबां थालांदों दङ नंगौ सानसेनो मावजोबनो हाया जेनाखि मेजर जायखौ लानानै नोंथांमोना आं दहाय बुंबाय आंनि स्टेटमेन्टआव गोरलै समाव जोङो लामानिफ्राय ओंखारलाङोब्ला बिराद सिजोबनांगौ जायो लंपेन्ट गाननायथ' नङामोन जोंनि जुगाव हाफ पेन्ट गानोमोन आरो हाफ पेन्टनि उनावहाय जों लंपेन्ट खुनुरुखुम एसे गाननो सोलोंदों बे समाव जों थाबायलाङोब्ला बा गामिनि बे ओनसोलनि सिख्लाफ्रा थाबायलाङोब्ला सामथाय बालांजोबो स्कुलाव थाङोब्ला सामथाय बानायनि गेजेरजों आथिङा माने दख'नाया ससे सिलांजोबो दैलां दाबायदि समाव दा बेफोरखौ जोङो दा नायोब्ला उइदाउट एनि टेनसन स्कुटि सालायना न'आव ट्रुप हाबहैनो हायो बै समाव सामथाय बोखोनायजोंनो आधा घन्टा थाङोमोन बिथांमोन बिराद खस्थ' बान्दो मोनसे जोङो माइ गायनोब्ला ओरै खासा बान्दो हाजोंसो थैयो दा बायदियाव बायखाथारखायो बायब्लानो बोसोरसे जानाया जिं राननांगौ जायोमोन दिनैहाय बेफोरो लामा सामा बान्दोआ जाबाय आलो गोजोनै अखा हाब्लाबो बान्दो दंखायो होननानै गोजोनै माइ गायनानै जानो मोनजाबाय स्कुलाव थांनानै MA BA फरायनो मोनबाय IIT गैयामोन जोंनाव CIT फरायनाय जोंनावहाय फैबाय दिनै लेक्सारार कलेजनि MA BA B.Ed फरायनो मोनबाय गामिनिफ्राय गोबां इडुकेटेड ओंखारबाय दा बेफोरो जों बुंनो थांगोन बे एचिभमेन्ट दा जायाखै होननाय बाथ्राया आं बेखौ बुंगोन जे लामा फिसा कानेक्टेड टु मेन रड नै बे न'निफ्राय बै न' ओंखारलांनाय नै बेफोर फिसा लामाया दङ आरो बेसिकेलि आंनि बे समस्थियाव मेक्सिमाम जों आवगाय समावहाय बिर'धिमोन आंनो बिर'धिमोन बा फारसेथिं बुंनो थाङोब्ला आं सासे बै समाव NDPनि लिडार हिसाबै बुंनो थाङोब्ला एंगोलजों नायोब्ला एसे बिर'धिमोन दा बेनि थाखायनो माखासे जोंनि रायजो राजाया बिर'धि जानानै थाबाय दा बिर'धि जानानै थानायलाय पलिटिक्सआवथ' बिदिनो बिर'धिबाथ' अन्थाइबो गोग्लैनाय नङा दा बेथ' नियमखा थ' बे हिसाबै जों एसे बेकवर्डआ माखासेया थादों फिसा खामानिफ्रा गिदिर लामाफ्राखौथ' नायखानांगोन बिसोरो नङाबा आसि थुजागोन हिसाबै बानायजोबदों थ' बे हिसाबै आं सिङाव हाबना नायबाय फिसा लामाफ्रा दङ आरो जाहोना बैनो जोंनि बिर'धि थानायनि थाखाय आरो जों मोनसे बाथ्राखौ जों बुंनांगोन 5 बोसोर जोङो थांनाय बारावहाय जों अपोजिसनाव थाबाय मावथि ब्रह्म BPFआ सालायदों सरकार जोंहा बेहाय दङ मावथि ब्रह्म हाज'वारि अपोजिसनाव दं नैबे जों अपोजिसनाव थानायलाय बिथाङा जेबो डेभेलपमेन्ट खामानि लाबोनो हायाखै वेरेस अन्थाइ थाइसेबो जों खोख्लैनो हायाखै जों 5 बोसोर 10 बोसोर बेकखौ आं बुंगोन मालायफ्रा एसेब्लाबो एडभान्स जाबाय नंगौ दस्रायावबो दं IOI न' मुसारि मोनै बायदिसिना जादों खिन्थु गिदिरखौ हिसाब खालामना नायोब्ला जाजोब्बाय दा जोंनावहाय बेसिकेलि गिदिर लामा होननानै बुङोब्ला थाबायजाथावथाव ओरैहाय हाग्रा ओनसोलाव दङ हाग्रा ओनसोलाव ओमफ्राय ओरैहाय खोला ओनसोलावबो दं खोला ओनसोल माने ओरैहाय जों बुंनो थांगोन फुलगुरि जोंनि BCDC होननानै बुङो ओरै रनसाइडआव बिजोंबो लामाफ्रा हाबनांगौआ दङ बानायनांगौ दङ थ' बे हिसाबै जोङो बेफोरखौ निस्सय जोङो मावफुंनो हागोन मावफुंनो हाथारगोन आरो बेवहाय गिदिर खामानि गैला जोंनि बे समस्थियाव माने क्ररनि मावनो हायै गैला आरो जोंनावहाय एकमात्र नैबे जों गामिनि थांनाय मोनसे दालां दङ बेबो फिसा दालां बेखौबो जों मावनो हागोन बेबो जेबो नङा बे दानि सरकारनि माबायाव थ' बे हिसाबै आं सानो जेनाखि बे फिसा लामा दङ प्रब्लेमा बेल' जोंना प्रब्लेम लामा मोजाङै थाबायनो लुबैबाय ससे फैबानो ब्लेक टपिं थाबायबाय बे लामा ससे हाखौबो थाबायनो बाग्रा जालांबाय मानसिफ्रा दाना साइकेल सालायोमोन स्कुटि नांसिगौ जाबाय नालाय दाना बै न'निफ्राय बे न' गादेरनाय बै लामा मेन लामा ब्लेक टपिं नैबे गामि ओनसोलाव हाबनाय लामाखौनो थाबायनो बाग्रा जाबाय बेनो जायाखै जौगायाखै होननाया बेखिनिल'सै आरो सेबनायनिफ्राय सेबगासिनो दं डेभेलपमेन्टनि खामानिया आवगायाव गिदिर लामामोन बास खारग्रा मोनसे लामाल'मोन दा जाबाय बेफोर जाजोबनानै दाना फिसा गामियाव हाबनाय बेफोर आरो नोंथाङा माने नोंथांनि जोंनि भटारफोर बे भटारफोरनो मा कमिटमेन्ट होनानै राजखान्थि जिल्लायाव नोंथाङा गसंनो नागिरदों आं बहुद कमिटमेन्टखौ आं सिगांबो होबोबाय थादों निस्सय बेखौ आं माने एकदम नाम्बार 1 जौगाहोगोन होननानै आं कमिटमेन्ट होबाय थादों खारन दा बेयाव खुनु कम्पिटिसन खालामनो केन्डिडेट आंजोंहाय गैया हाथावथाव गैया आं बुंगोन मावथि ब्रह्म 5 बोसोरा मावखाबाय बिनि जेनाखि आदब खायदा मावनाय बेखौ नुखाबाय रायजो राजाया
थ' गोदान मोनसेथ' जानो लुबैदों रायजो राजाया बे लिडारा माबायदि थ' आं बिराद कमिटमेन्ट होदों जे बे लामाखौ आं मावा होनदों आरो आं फैयोब्ला 100% आं बेखौ मावगोन बिदिसो बे जाखाबाय आं माब्लाबाबो बुङा रायजो राजा बिदिखौ खोनासंनो गोसो गैलिया मावथि ब्रह्मआ बुंबा माथो नोंसिना लामाया जायाखै 5 बोसोर गामियाव फैनो मोनैखाय दिनैसो फैबाय बेखौ एबार खालामनोसै होननानै बुङो जाहैदों आं बिदि बुङा गासै मिटिङावनो आं बुङो जे नोंथांमोना दिखोग्रो आंनि लाइनखौ सिन्था खालामनानै नाय आं सासे सोमावसारारि आफाद अस्त्र लाग्रानिफ्राय आं फैनाय आं प्रेक्टिकेल आं जि खामानिखौ मावनो सानदोंमोन बेखौ आं दा मोनबाय आं बिराद धन्यबाद गावखौनो गाव आं गोजोननाय मोनदों आरो जि खामानिखौ आं मावनो लादों बेखौनो आं 100% फोथायनाय दं बे लामा फिसाया मानोब्ला आंखौ दिनै सासे सिगनेटारि हिसाबैबो इम्परटेन्स होयो आं आदाय खालामना लाबोना होफैनो हागोन बेखौहाय आं बुङो आरो जेनोखि सरकारनि स्किम फैनाय 1500 कौटि बेफोरखौ लानानैबो आं माखासे बाथ्राखौ बुंदों राननानै जानो होआखै बिसोरथ' राननानै जानो होनबाय थादों 1 लाख 1.5 लाख 80,000 थ' सरकाराथ' बेबायदि राननानै जानोथ' हराखै बेखौ आं बुङै रायजो राजा दा फोथायबाय बुजिबाय जोंनि एकर्डआव दिल्लीयाव बेवहाय मावथि ब्रह्मआ थाङाखै आंसो निजिस्व अमित शाहजों जिरायनानै साइन होबोदों बेयाव मा लिरनाय दं आंसो मिथियो दा बे हिसाबै रायजो राजायाथ' सोलायबाय आरो आं जेनोखि कमिटमेन्ट होनाय लामा सामा बान्दो मावनो हागोनखौ आं नुयो गिदिर गैखाला फिसा फिसा हाथारैनि जेबो गैया आरो बेखौनो रायजो राजाया मोजां मोनदों आरो जोंनिया बेवहाय एकदम गोबां रोखोमनि कमिउनिटि दं बेवहाय जोंहा मुस्लिम दङ सान्थालि दङ राजबंशी दङ सुत्रधर दङ आरो नैबे बर' दङ बेवहाय आसामिस दङ बिहारि दङ गोबां बेंगलि दङ 8टा 9टा कमिउनिटि आंनावनो मेक्सिमाम मेजर दा बेसोरनि गेजेरावबो दिनै एकदम फ्रेश केन्डिडेट जाय मानसिया माने एकदम सोमावसारनायनि लाइनजों फैनाय हाग्रामा महिलारियाबो एकदम सैथो नंगौ गोसोआव बिनि गोसोआ खुला होनानै मोनदांनानै फैखानाय बिसोरो दा बे हिसाबै आंखौ दले ओंखारबोदों आरो नंथारगौ बिथांनि गोसोआ गोथार जागोन दाबो पलिटिक्सआव हाबाखै पलिटिकेल लेंगुवेज रोङा होननानै आंखौ मिनियो दाबो दा बे हिसाबै नंगौ आं दाबो रोङा पलिटिक्स आं रोङा खारन आं मावनोसो नागिरदों आंनि मावनाया मा सैथो बादि जायखौहाय आं बै समाव 12 बोसोरनि सिगां आं बे ओनसोलनिफ्राय ओंखारलांदों बै समाव आंनि जायगायावहाय गोरिब ओनसोलाव जों अखा हायोब्ला ओंखाम खबसे मोनजाया बेखौबो आं मिथिगौ अखा जे हायोब्ला बै समाव जों हाग्रायाव बै मा होनोमोन थास्ला बेखौ नागिरनानै जोंनि आइ आफाया जोंनो संनानै होयोमोन बे जानायखौ आं नुलांदों बेखौ सुफुंनोसो आं ओंखारलांदों आंहा मा सेल्फिश मटिभ्स जानो आं रायजोनि थाखाय मावना होनो हायोब्ला आंहा जारिमिना जालांगोन रायजो राजाया जेब्लायबो उनाव गोसोखांगोन बेखौल'सो आं लुबैदों जेराव रायजो राजानि मावनो ओंखारखादोंब्ला आं बेखौ सेक्रिफाइस खालामनानैबो आं मावनानै होगोन आरो मावनानै होखालांखागोन जों गोबां सावरायबाय आरो गोबांथार थालांबाय सावरायनो दंबावो जोङो गुबुन सानाव साबसिनै सावरायनो मोनगोन मिजिं खालामबाय जोङो दिनै बि सावरायग्रा एनडिएफबिनि आफादगिरि बिथांजों जोङो गोबांथार बाथ्रा सावरायदों आरो गोबांथार बाथ्रा दंबावो जों बेखौ उननि समाव बांसिन सावरायनो मोननायनि मिजिं खालामदों बिथांनि गोसोआ जोबोद खुला माने उदां गोसोयै बिथाङा गावनि बुंनांगौ बाथ्राखौ बुंजोबदों आरो प्रेक्टिकेल बिथाङा जिनाखि मोनबोदों बेखौबो बुंदों थांनाय बिटिआर सुक्तियाव मा हालत जादोंमोन बिथाङा मा जानानै माने बिथाङा सिगनेचार होनांखो बेखौबो बिथाङा बुंथिदों दा बैफोर बिथिङा फैगौ समाव बर' हारि थामोन्थानि थाखाय जोबोद साननो गोनां बाथ्रा जानानै थाबाय फैगौ बिसायख'थियाव बिथाङा बिजाथि महरै गसंदों 13 सोरां बियाबाव आरो बिथाङा बे बियाबाव गसंनायनि गेजेरजों बे हालामनि जौगाखांनाय लाबोगोन होनना बुंनाय जादों आरो गासै बड'लेण्डनि थामोन्थानि थाखाय बिथाङा खालामगोन बे बिथाङा कमिटमेन्ट होदों बिथांनि देरहानाया जोबोद गोनांथार ओरै होननानै बानबुंथिनाय जादों आरो जों मिजिं खालामो बिथाङा बे बिसायख'थियाव देरहाबोनायनि गेजेरजों बड'लेण्डनि गासै जौगाखांनाय बिथिंखौ लाबोगोन जोङो बेखिनिजों दिनैनि बे सावरायनायखौ फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय